Mencari saya. Ma mencari saya. Apa ya? Kau selama nang mencari lo sih mau kira friend. Friend aku lalu lagi sih friend aku mbak. Mana ya tadi? Nih,คนนี้กันนั้นคนเสียจังเลยayah asal dari mana asal dari manaมันเฉยๆเดี๋ยวอีบอกสิจะโอ้ดีเลยให้ตอนนั้นน่ะสินี่นายนี่สิอีบอกสิโอ้ไทยมันน่ะละขนาดเสียแล้วซาเลียน่ะมาแบบเลยคือเดียวคือมาอย่าอายุอ้วนคนนึงก็เป็นอะไรมาที่ใช่อ่ะมันจะใช่ไปหามาแค่ไหนน่าทราบไหมเนี่ยมาที่นี่กูฟุ้งใจอยากเดี๋ยวมาเลยอ่ะด่าเสื้อทำไปตัวอีใช่ยังไงนะ Hello guys hay message thật ra lệnh mà tụi là bạn nè rất là hay hello con hè guys Emma Raja hi darling Darna hi Emma how are you darling Darna okay I'm fine Baja Emma you look very beautiful darling bola thank you so much are you from Assam hai hello कौन है मेरी स्क्रीन में गाइस बे बोला हाय हाय बाय बोला हाय बे बोला बे नाइस एमारा मानके नाइस स्टेप नाइस स्टेप okay yes ओमफ्राय जा मोगथाङा मानखो हाय आबनदार ना हाय आगै मोगथां कौन है guys like करो please माधुरी मानखो subscribe खालामबाय दे आबनबाय thank you माधुरी आगै गोजोननाय थाबाय सोर लाइक होआखै लाइक होदो दे कौन लाइक नहीं दिया लाइक करो guys Dipok like दोनबाय thank you Dipok गोजोननाय थाबाय दियारा मानखो हाय बाजै मोजां दे होनदों आरोना हाय बाजै होनबाय हाय बिबोनां दियार ओमफ्राय बेबला मानखो मा खबर आब' सना होनबाय खबरा मोजां आंनिया बेबला नोंनिया माबोरै ओमफ्राय एमारा मानखो मय एमार ओमफ्राय माधुरिया मानखो आङो हायनास्रि बिनानाव नुबाय खोमा आंखौ होनना बुंबाय
हायनास्रि बिनानाव आरोना मबाइलाव नुदों आङो एखेना नोंसोर सिनायनोनो हाया हायना आगैजों नोंजों के माधुरि एखे सिनायनो हाखाया माधुरि आगै ओमफ्राय जोंहा मानगो सिनायोना आब' हायनास्रिखौ होनदों हायनास्रिखौ सिनायो आङो भिडिअ नायबाय थायो आङो हायनास्रि आगैनि ओमफ्राय एखे आङो नोंखौबो नुबाय आरोना आगै हेल' कन हे गाइस ओमफ्राय जोंहा बेब'लाया मा होनखो मोजां आब' सना आंनाबो होनना बुंबाय अके मोजां जानांगौ आरोना आगै दीपकआ जोंहा मा होनखो मा खबर बाजै होनदों आरोना खबरा आंना मोजाङै दंथ'यो दीपक नोंना माबोरै दं ओमफ्राय एमारा मा होनखो Can you give me your number बोला के फिर कभी लेना मिस एमआर केडी ओमफ्राय जोंहा मा होनखो माधुरिया सेम होनो मानसिफ्रा जोंखौ होनना बुंदों एखेथार आंबा जेवजासो नंदोंमोन मा होनो माधुरि आगै नोंसोरखौ नुनानै बादावलायदों आङो बेनो बे सानफ्लांदों ओमफ्राय माधुरिया मा होनखो उनथिंनिफ्राय रावबो सिनाया मोखां मोदोम नायबाल' सिनायो होनदो मोखांखैबोथ' बोरैबा जाबा सिनायनो नागिरा माधुरि आगै आंबा कनफिउस जादोंमोन आइया सोर जाखो साननानै उनावसो नोंसोर सानैखौ ज' नुनानैसो सानदों आं ओमफ्राय मोगथाङा जोंहा मा होनखो अखा हायाखै आब' होनदो अखा हादोंमोन आगै दहायबो एसे आरो मोगथाङा आगै दीपकआ मा होनखो गाज्रिलै होनबाय आइया मा जाखोलै गाज्रि खबरालाय दीपक नालाय मानो गाज्रि जादोंब्रा दीपक हेल' कौन लाइक नहीं दिया सर लाइक होआखै लाइक होदो दे कौन है मेरे स्क्रीन में जॉइन करो गाइस प्लीज ओमफ्राय मा होनखो नोंखौ मोनिनि होनना मिनिदों फाग्ला दीपकआ हाजोमा ओमफ्राय जोंहा माधुरिया मा होनखो लोमजाना दङ बे हस्पिटालनिफ्राय लाबोनाया बावाखै होनना बुंदो हायनास्रिया लोमजादों नामा आगै हायनास्रिया माधुरि आगै आदसा हस्पिटालाव लांलायनाय जादों ओमफ्राय माबोरै दं दालाय मा होनो माधुरि आगै माबाया हायनास्रि आगैया लाउरिया जामांगो सॉरी लव यू बेबी बोला है ओके खिलेना हाय बोला है हाय खिलेन माधुरि आगै मा होनखो गाज्रि जालांथारबाय बे गोबाव जाबाय होनना बुंबाय लोमजानाया गोबाव जाबाय नामा माधुरि आगै मा जादों आगै मा होनो हायनास्रिया ओमफ्राय जोंहा दीपक अन थेंक इउ दीपक आं बिके बाजै मा होनदों आरोना हाजोनिया अके एलबि होआखैमोन नामासै दीपकआलाय ओमफ्राय जोंहा माधुरिया मा होनखो दा एसे मोजां जाबाय अख्राथारना मानसिया होनना बुंबाय आरोना एसे मोजां जाबाय आरोना दे मोजाङै मा होनो नाय मा होनो माधुरि आगै एसे मोजां फैबाय आरोना अके ओमफ्राय जों डिआरआ मा होनखो लाइक दानबा जै मेरना थेंक इउ डिआर आगै हेलो कौन है गाइस मेरी स्क्रीन में प्लीज जॉइन हो जाओ सोर दं लोगोफोर आंनि स्क्रीनाव जॉइन जादो दे बेबलाया आङो ओंखाम जानि आब' सना होनना बुंबाय अके जाग्रोदो दे बेबला आगै ओमफ्राय फुनदिल ओके हाय बोला है हाय मोगथा जामानखो माथो ओंख्रि जागोन बाजै होनना बुंदों जोंना मा होनो ओंख्रिया थास' बिथ'रि आरोना अमा बेदरजों जानाय नायनो नागिरदों फार्स्ट टाइम जाफेराखै मोगथां आगै दीपकआ दं जिउ होनना बुंबाय आरोना दं जिउ होनदों दीपकआ ओमफ्राय पुन्दिका जामानखो नेम होनदों आरोना नेम ओमफ्राय मा होनखो दीपकआ हा मिनिदों आरोना मानो मिनिखो ओमफ्राय जोंहा माधुरि आगैया आङो थांसै आब'नि चेनेला नायना सोर लोगो दं एलबि होयो बेयावनो नायना हाबो आं आब' होनना बुंदों दे थेंक इउ आगै मा होनो माधुरि आगै दे मोजां नाय मा होनो हायनास्रि आगैखौ
थांसै दे थांदो दे मानसि लोमजानाय गोनाङाव माधुरि आगै ओमफ्राय जोंहा मोगथाङा मा होनखो बाब गोथाव जाथारगोन आब' होनना बुंबाय गोथाव जाथारगोन ना जाफेरनायाखै आरोना फार्स्ट टाइम थावना थावा जानाय नायनि ओमफ्राय दाउखुमैया जामाखो लाइक दानलै बाजै सनाबाय थेंक इउ दाउखुमै दहायबो लाइक होबाय अके ओमफ्राय दहाय मा जानायखो बाजै होनना बुंदों मोनथिलाहाय दहायो मा जाखोथाय दाउखुमै फन हरबाय जारलासो सोरबा फन हरनानै ओमफ्राय आरो होफिनबावबाय आरो जाफिनबावबाय ओमफ्राय उंसा वेयर आर यू फ्रॉम बोला है उंसा ने ओके मतलब मैं असम से हूँ फ्रॉम असम है माधुरिया जामानखो बाय बाय होनबाय बाय बाय आगै माधुरि थेंक इउ दे गोजोननाय थाबाय हेफाजाब मा होनो आंनि बिसिनाव फैनायनि थाखाय आगै दाउखुमै जाया मा होनखो बिदिसो होनबा हा बाजै होनबाय ओंहाय माबादि जाना होयो आयु जारलासो ओमफ्राय ओंखाम संदोंना सङाखै नोंस्रालाय दाउखुमै मा ओंख्रै हेल' गाइस मा ओंख्रि जाखो बाजै होनदों ओमफ्राय ओंखामखौ जाथ'वाखैनो दाउखुमै आगै संथ'बावाखै आरोना संनोसै बेखायनो इलबिट थाब होबाय मा जायो जारलासो हेल' कौन है गाइस मेरे लिस्ट में प्लीज जॉइन करो बोरमा बेदरलै बाजै सना होनदों आइ बोरमा बेदर आरोना अके ओमफ्राय मोनखो ना माखो दाउखुमै आगै मोनखो ना माखो आदसा नोंखौ आङो मोनसे साब खालामहरनि दे नै जों मबाइल गंसेजों हेल' आदसा बे इदि भिडिअ जानानै थाफैदो आरोना ओमफ्राय बोरमा बेदरलै बाजै सना होनना बुंबाय आदसा फरायखांबायना आङो अके आङो नोंखौ साब खालामहरबाय दे नैबे मबाइल गंसेजों सानैजों 500 ग्राम सानैजों आयु बुरजाथार नामा ना एसेल' बेलाय दाउखुमै बुरजा ना एसे बेलाय आं खालामहरबाय दे दाउखुमै नोंखौ ओमफ्राय सानैजों इसिबां होनना बुंबाय आरोना अके बुरजाथार नामालै 500आलाय जाजोबनो हागोन नोंसोरो ओमफ्राय जों बलरामा मा होनखो नाइस बाजै होनना बुंबाय आरोना थेंक इउ मोगथा जोंहा मा होनखो गुमैया फैयाखै आब' होनबाय नों गुमैया फैथ'वाखै मा होनो फैनो नागिरदोंमोन आरोना फुजा जानो ओमफ्राय बिराद मा होनो फैनो मोनानो आरोना बिजि खामानि बिराद खामानि जादोंनो मोगथां आगै ओमफ्राय दाउखुमै होनखो आदा केजिलै बाजै होनना बुंदो आदा केजिल' होनबा अके आंथ' 500 गायदों बुरजा सानदों होनबालाय दाउखुमै आगै बुरजाथार खोमा सानदों आङो ओमफ्राय मोनखो ना माखोब्रा जारलाहाय मबाइलाबो आंनाबो बे गैला नामा माबायालाय स्टेपआलाय मा फारसे गाहाय फारसे गोजौ जाखो मबाइला खायलें जाना दहाय दाउखुमै मोनखो जोंहा आदसा आदा केजि होनना खिथादो आरोना ओमफ्राय जोंहा आरजिया मानखो हेल' बोला है हेल' आरजि ओमफ्राय जोंहा संथ'वाखैनो बाजै होनना बुंदों संथ'वाखै आरोना अके
ओमफ्राय संथ'वाखै होनना बुंबाय ओमफ्राय बिबारा जोंहा हाया बनदोंना हायाखै बिबार मा खबर बिबार आगै ओमफ्राय दाउखुमाया जोंहा मा होनगोन नोंस्रालाय मा ओंख्रि संनायदों हा संनायदो हा बाजै होनना बुंदो जोंना मा होनो अमा बेदर दं आरोना आगै दाउखुमै ओमफ्राय थास' बेथ'रिजों जानाय नायनो नागिरो थावना थावा जाफेरनायाखै आरो ओमफ्राय बिबार आगैया जामानखो मोजां आब' होनदों आरोना दे आगै मोजां जानांगौ आरोना ओमफ्राय जोंहा मा होनखो जा बिबारा मा होनखो जोंहा जा उखुर होनदों जा बुजियासै बिबार आगै ओमफ्राय जोंहा मा होनखो बिबार आगैया लाइक दान आब' होनबाय थेंक इउ आगै बिबार ओमफ्राय दाउखुमाया मा होनखो गोथाव जागोन दे बाजैबो बाजै होनदों आरोना गोथाव जागोन आरोना गोथाव जाबाथ' हामथारबाय दाउखुमै आगै मोजां 108 बिके बाजै लाइक दा होनना बुंदों आगै 108 आगै नार्जारि अके बिके बाजै लाइक दा होनबाय थेंक इउ 108 आगै 108 लाबाय आरोना सोर जाखो 108आ ओमफ्राय जोंहा बिबारा मा होनखो आच्छा कुकुर साला होनदों जाना लानो कुकुर साला होनना बुंबाय सोर जाखोलै बिबार माला दिफकसो नामाब्रा ना नङाथाय होनदो ओमफ्राय जोंहा बिया अन अके बि बसुमतारी अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो लाइक दानोखि होनबाय थेंक इउ बिसना गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा मोगथाङा मा होनखो आङो ओंखारथ'नोसै आब' थाथ'दो दा फैफिनगोन आं होनदों दे मा होनो मोगथां आगै जागोन दे ओमफ्राय 108आ मा होनखो प्रमद बाजै होनदों प्रमद आरोना अके प्रमद आगै ओमफ्राय बिबारा मा होनखो नों बिनानावसो होनना बुंदों नों बिनानावसो होनना बुंबाय आं बुजियासै ओमफ्राय दाउखुमाया जोंहा मा होनखो फिन खालामना होरोलै बाजै होनना बुंदों आरोना खालामबाय आङो दे दाउखुमै जोंहा बिया मा होनखो कंग्रेसुलेसन होनना बुंबाय थेंक इउ बिसना ओमफ्राय जोंहा बिबारा मा होनखो फिन खालामना हो आब' आंखौ होनना बुंदो बिबारा सोर जाखो आङो दाउखुमैनो फिन होबाय नै मा होनो बिबार आगै ओमफ्राय दाउखुमाया मा होनखो बि बाजै मा खबर होनदों आरोना बि बाजै मा खबरनो ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो दाउखुमै आगै जा बेदर गाज्रिसो होनदों बेदेर मा होनखो जा बेदेर गाज्रिसो होनना बुंदों जा बेदेर गाज्रिसो होनना बुंबाय जा बिया बि बसुमतारी सनाया ओमफ्राय लहिदा मा होनखो आब' सना लाभ इउ होनना बुंदों आरोना अके आगै सना लहित सेम टु इउ होनदो ओमफ्राय जोंहा बिबारा मा होनखो आंखौ नायनो बायो ना नों आब' होनना बुंदो सोर जाखोहाय बिबारा मालायालाय सेनेल बिबार माला सोर जाखो माथो माबायानो गैया आइडिसो ना बिबार माला ओमफ्राय आइडिसो सोर जाखोब्रा बिबार मालायालाय दाउखुमाया मा होनखो मानो हागुरि होनना बुंबाय मानो नोंहा हागुरि होनना बुंबाय दाउखुमैया
ओमफ्राय जा खोरोना हेलौ गाइस बोला हे खोरोना हेलौ गाइस होनबाय आरोना जा खोरोना बिया मा होनखो जा गेदेरसोमोन होननानै मिनिदों आरोना गेदेरसोमोन आरोना अके ओमफ्राय जा खोरोना मा होनखो बि बसुमतारी खबर केनेकुवा होनना बुंबाय खोरोना बि बसुमतारी खबर केनेकुवा होनदों आरोना ओमफ्राय जा बिबारा मा होनखो नोंनि फिसाय मिस्टार आतसा जाल्लालै ओमफ्राय मानो आया गगोलायबाय माबायासो आइदियावनो मानो फिन नोंनि फिसाय नोंखायना नोंगौब्रा फोथायजाया दे होनदो नोंनि फिसाय मिनिस्टाराव उसुग जाबावबाय नोङादां होनदो बिबार माला दाउखुमाया मा होनखो जा लै बाजै आइदिसो बियो होनना बुंदो दाउखुमाया ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो दाउखुमै हागुरा माला माला जाबावगोन मन' होननानै गाबबाय नै जोंहा बिया माला जाबावगोन मन' होननानै गाबदों ओमफ्राय दाउखुमाया मा होनखो सापर्ट मी प्लिज बोला हे दाउखुमै ने बिबारा मा होनखो मिस्टारसो होनना बुंदो आरोना आदसा नोंमारगौ नामा ना नङा मानो ओमफ्राय फिन मारनो खनसे रियेलजों फैलाय नंगौना नङा बिबार मालाबावसो नंगौना नङाथाय ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो खोरोन सना खबर बुरा हे बोला हे बलके रो राहा हे बिने बि बसुमतारी ने करण लहिदा मा होनखो जा एसेबां समायना आब' सना आंनिया होनदों सना आंनिया होनना बुंबाय लहिदा अके आगै ओमफ्राय जोंहा मा होनखो खोरोना खि इउ बुरा हे अच्छा क्यों बुरा है क्यों बुरा है बि बसुमतारी बोला है करण ने बिबारा अन थेंक इउ बिबारा मा होनखो नोङो नों आच्छा नोंगौखौनो सिनायलिया होनना बुंदों आरोना नों गनखौनो सिनायलिया होनना बुंबाय गनखौनो सिनायलिया होनना बुंदों आरोना ओमफ्राय जा बिबारा मा होनखो नोङो गनखौनो सिनायलिया होनना बुंबाय सोर जालायखोहाय बिबार मालायाबा सनाया सोर जालायखो ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो जागोन र' हागुरि मा होनखो थैज' फल मा होनखो खदाय मिता एटसा फल खदाय मिता लै हागुरि होनना मिनिहरदो नै दाउखुमैया ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो बि हागुरिया आंनि एलबियाव फैया नोंखौ होननानै नै हाथुरा लाबाय दाहाय बेनो बि हागुरिया होनदों माने एलबियाव थाङानो बि बसुमतारीनियाव बेनो नागिरबाय नै जोंहा बिसनाया ओमफ्राय बिबारा मा होनखो आइ लाभ इउ होनदों आरोना अके सोर जाखोब्रा सिनायाबो मुवाबो आइ लाभ इउ टु होननानै सेस ओमफ्राय बिबारा मा होनखो जोंहा सना आं मिस्टारसो होनना बुंदों आरोना नोंखायना नोंगौ जाखोब्रा नोंगौसो नामा मेन चेनेलजों खनसे फैदो ड्रिटनो मोनसेल' होनदो ओमफ्राय दिंगिया जोंहा मा होनखो लाइक दान बाजै जिउ आङो जा बेस्थ' होननानै गाबदो आरोना अके दे होनबानो दिंगा जेबो नङा बेस्थ'बा ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो थेंक इउ दे दिंगा लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय करण तुम सोना मेरी एलबी में नहीं आता है इसलिए बोल के रो रहा है करण मतलब बी बसुमतारी का एलबी में क्यों नहीं जाता बी रो रहा है ओमफ्राय दाउखुमाया जोंहा मा होनखो आङो बोरमा बेदर एवनोसैलै बाजै सना अनल' दोनसै आं बाजै होनना बुंबाय अके दे एवदो दे दाउखुमाया आगै ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो दिंगा आगै होनना गाबहरबाय आरोना बि बसुमतारीया गाबहरबाय नै ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो मा खालामदों बाजै होननानै दिंगायाबो गाबफिनबाय आरोना ओमफ्राय जोंहा बिबारा मा होनखो फैया दे दिनैहाय आं होनना बुंबाय अके दे बिबार माला सना फैयाबा
नंगौबोदां होनदो ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो बिबाजै जिउ होनना गाबहरदों आरोना फैमारा आरोना बिबारा मा लायो बिबार माला अके ओमफ्राय जोंहा दाउखुमै मा होनखो दिपकआ जाग्रासो बाजै होनना बुंदों आरोना सङाखाया खोमालै ने दिपकआ मा होनो दाउखुमै संखाथारादां ना नोंसो सङै जायो नै माथो नोंहासो मा होनो नोङो सङो नोङो मथासिन ओमफ्राय संग्रायासो ओमफ्राय जों बिबारा मा होनखो आइ लाभ इउ बुं खनसे होनदों आरोना अके आइ लाभ इउ मा होनो बिबार माला फैदो दे एबार ओमफ्राय जोंहा मा होनखो कौन है रे गाइस फ्री प्लिज मेरे एलबी स्क्रीन में ज्वाइन करो गाइस हेलो ओमफ्राय खोरोना मा होनखो जोंहा मेरा काम था इसलिए टाइम नहीं मिला बी बसुमतारी नेक्स्ट टाइम आएगा मी बोला है नेक्स्ट टाइम आएगा बोला काम है तो इसलिए नहीं आया बोला है खरन ने गणेशा मा होनखो जोंहा बुजियन ना गणेशा बुजियन लिखा है गणेश ने ओके बिबारा मा होनखो आब' नोङो बहानि जाखो होनना बुंदों आदसा सोर जाखो बिबार माला सना होनदों आङो मा होनो आसामाव थायो आरोना दाउखुमैया अन आरोना अके थेंक इउ दाउखुमै बिया जोंहा मा होनखो जागोन सना खोरोन होननानै हार हरबाय नै कौन है गाइस मेरे एलबी स्क्रीन में जॉइन हो जाओ लाइक करो सोर दं लोगोफोर दालागै दोननो मोनलायसिगौमोन आङो ना जारलाहाय सेस गणेश मांकजा व्हेयर आर यू फ्रॉम बोला फ्रॉम असम है मतलब मैं असम से हूँ ओमफ्राय दाउखुमै बिबारा मानगोजा बिबारा आब' बाय दे सना ओंथि होनना बुंदों आरोना अके मा होनो ना माबासो नामाब्रा रजेसो दां नामाब्रा बिबार मालायालाय दाउखुमै अन आरोना अके थेंक इउ जा खोरोना मा होनखो बायबाय लाबाय आरोना बिबार मालाया अके खोरोना मा होनखो जा अके फैगोन दे बि बसुमतारी होनना बुंदों आरोना ओमफ्राय बिबारा मा होनखो साबदान आब' होनना बुंबाय थेंक इउ बिबार माला आगै ओमफ्राय जा रदा ना मा होनदो जा प्लेस आसाम या मानो अफ जानायसै बेलाय ओमफ्राय गणेशा जामानखो केन इउ नेपाली के नेपाली स्पेक बोल रहा है ओके बिबारा मान के जैसे देख रहा है बिबार माला सोना ने क्यों देख रहा है दाउखुमै बिबारा मा होनखो बायबाय लानाय जाखोना हाय होननाय जाखोलै बिबार मालायालाय बिबारा मा नायबाय आरोना मेगन फेदेरनानै नायबाय थाबायहाय नोङो माबानाय नंलाहाय मोननाय नंला थांबाय खोमा मानसिया आथिङासो मिलौजोब्बायहाय दे ओमफ्राय माखो केनिउ नेपालि आदसा फरायखांबाय ना बिबार माला मा हरखो आदसा रजे जागोन इयो रजे बिबार मालाया रजे सना जागोन आरोना रजे सना अके ओमफ्राय दाउखुमै अन
फिनखौ बोखार होनना बुंबाय रजे खोमाहाय बियो ना के रजे जागोन बियो सोर जाखो बिबार माला सना ओमफ्राय जोंहा बिया सनाया मा होनखो आङो ओंखारथ'बाय दे सनाफोर गाइसमोन बाय बाय होनना बुंबाय दे जोंहा बिसना बसुमतारिया ओंखारथ'बायनो गाइसमोन उरखावा जोंहा मा होनखो बाजै मा खालामदोंलै होनना बुंदों आरोना जेबो खालामाखै उरखावागै एसे रायज्लायदों आरोना बिबार मा होनखो बि आब' मा खबर होनना सोंदों नै बि आब' मा खबरनो बिबार मालाया सोंदों मेसेज कार्ड अके ओमफ्राय जोंहा खोरोना मा होनखो बाय बि बसुमतारी मिस इउ होनदों आरोना खोरोना ओमफ्राय जोंहा बिबारा मा होनखो फिनखौ बोखार आब' होनना बुंबाय मानो दाउखुमै गाज्रि मोनबा सोर जाखो नोङो बिबार माला दा रजेयानो नामा गोजाननि आलासिनो फैयो आरो थाङो आंनि गोरबोआव अशोकसो मिस्टार अशोकसो फिनखौ बोखार होनना बुंदों आरोना दाउखुमैया गाज्रि मोनगोन ना ओमफ्राय नोंखौ मा ओमफ्राय फिन मारिनांगौ ना मा जाखो ओमफ्राय न'आ मा होनखो काटी रामरी हाँ रामरी हो बोला है अच्छा नेपाली हो क्या ओके मुझे नेपाली नहीं आती है नो वारी दाउखुमै अन देरना ओइ दाउखुमै फिनबो खारनो थिनदों नै बिबार मालाया सोर जाखोबा मिस्टार होननानै लादो आरोना नंगौना नङाथाय ओमफ्राय जा दाउखुमै अन सॉरी सॉरी दिल तेरा सुराही दहायसो साला प्रब्लेम जायाबा बिराद मानसि दंमोनलै आयौनो थोस जा मानसिमोन आरोना 1 घन्टा 1.5 घन्टाजोंनो दोननो हानाय जाबायमोन मोखाना सनादो आरोना मानो मा होनखो जा हा सोर जाखो हा बाजै र' बेखौनो हा सोर जाखो हा बाजै र' बेखौ होनना बुंदों आरोना बेखौ होनदो जानोहाय र' दे दा होफिननो आङो मानो सोर जाखोथाय र' दे दाउखुमै आगै दा होफिनगोन आङो सोर जाखो नायनि आङो र' सोर जाखो दे बोखारबाय मा होनो बिबार माला एबार ओमफ्राय मा सोर जाखो बेलाय दिपकसो नामा होनदों आरो सरि दिपकसो नामा होनदों आरो सुबह समन को आई लव यू बोला है ओके आई लव यू सोना बोला आई लव यू सोना के शुभम
बिबार माला दिपकसो नामाब्रा बेलाय दिपक ना नङा बिबार मालाया सोरखौ सिखावलाबायखो आंलाय सोर जाखो बियो बिबार मालाया होनदों दाउखुमै रागा जोंबाय बोरैबा दाउखुमै मानखौ र' नोङो मानो बोखारखु होननानै रागा जोंबाय जोंहा र' दा होफिनगोन आङो दाउखुमै दहायसो बिराद आयु मानसिया दं जि मानसिखामोनहाय मा जानानै होयो आरोना खिसमो दाबो आंना जाल्लालै मबाइला सोर मानसियानो खालामहरबाय आरोना सोरबा ओमफ्राय सुबोमा जोंहा मा होनखो आंजों आगै आंजों जि एफ अके जादोलै आगै बेलेग होनथारोना बेलेग होनना बुंबाय सुबुमाजिया आया जि एफआबो बेलेग थायो नामाब्रा सरि सुबास आगै ओमफ्राय दिपकआ मा होनखो जानला मानला दा सिखाव हमखा दै जानला मानला दा सिखाव हमखा होनना बुंबाय दै जोंहा दिपकआ गैला नै माबाया बिबार मालाया एबार थांबाय सोर जाखोथाय बिबार मालाया सिनायहायासैहाय हेलो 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 कौन है गाइस प्लीज मेरे लिस्ट में ज्वाइन करो सालिमा जमन के हाय हाउ हाय सालिम हाउ आर यू डूइंग ओके मतलब मैं अभी घर से मतलब घर में हूँ सालिम सुबह साजा मान के बेलेग होनदोंसो सरि बेलेग होनदोंसो होनदों फरायनो रोङा नामा नोंलाय होनना बुंदों आरोना बालें सरि बालें अके बालेंसो होनदों आरोना ए बालेंसो होनदों आंहा बिखौनो इ सानदों दे अके सरि बालें होनदों आरोना अके सुबास ए लिरनायखौनो इसो सानदोंमोन आंहा मेगना बालें होनना बुंबाय ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो है सिखाव हमाखैब्रा दिपक मा थांलाबायनो थांसै आं सिखाव हमो होनदों सिखाव हमाखैब्रा दिपक एदाव हरदोंसो आङो ओमफ्राय जोंहा दाउखुमै अनार ना थेंक इउ सुबासआ आयु जाम्बि होनना बुंबाय आरोना आयु जाम्बि होनना बुंबाय जोंहा गैला नै बिबार मालाया थांबाय सोरमोनथाय होनदो होफिनना दोनबाय आं गैला दा थांबायदां दे करियन होनना बुंदों आरोना करियन ओमफ्राय बिबारा मा होनखो दासो बोखारबाय होनना बुङो आयु दासो फैफिनबाय आरोना बोखारबासो फैलायोब्रा मानसियाबो फैफिनलायो दासो बोखारबाय होनना बुंदो आं होफिनबायसोमोन होनदो दासो बोखारबाय होनना बुंबाय सुबासआ जा मा होनखो कन्टिनिउ टु लाइफ होनना बुंदों आरोना कन्टिनिउ टु लाइफ बिबारा मा होनखो आरो होफिनबाय ना नों होनना बुंबाय नोङो होनबा दे आं बोखारबाय एबार नोंनि चेनेलजों फैदो दे बोखारबाय आङो चेनेलजों फैदो दे बिबार माला सना सोर जाखो दाउखुमैया जा र' नों होननानै रागा जों मिनिनोसै खाबाय सोर जाखोथाय दिनै फैला सना होनना बुंदों आरोना एखे दिनै फैला दे ओमफ्राय जा बिबारा मा होनखो सरि दर्शना हेल' होनदों आरोना हेल'
ओमफ्राय जोंहा मा ओंख्रि संखो सना होनदोंना ओंख्रिया जोंनिया मा होनो थास' माबासो आरोना थास' बिथ'रिजों अमा बेदर बिबार माला ओमफ्राय जोंहा मा होनखो खनमाय सोरनिया गेबोलालाय हाय होनबाय आरोना हाय दाउखुमै थांखो ना माखो आं नोंखौ माबा खालामहरबावनो दे साब खालामहरबावनि आङो दाउखुमै आइ रागा जोंबायहाय दाउखुमैखौ फिसिनो होनसै र' आङो साब खालामहरनो नागिरदों र' नोंखौ दाउखुमै दहाय मोनसे बानायहरखाबाय आरोना बानायहरबावनि र' दे आइया माबा होग्रोनांगोन ना नैयाव र' जोंहा दाउखुमैया आं थांसै ना रागा जोंबाय ओमफ्राय जोंहा गोबिन्दाया मा होनखो हाय मेदाम साननैसोआ नुथाराखैमोन माथो मेदाम एलबियाव होनना बुंदों आरोना आच्छा बे साननैसोआ नुथाराखैमोन होननानै बुंबाय जोंहा गबिन्दाया आं एलबि खम होदों नालाय फुङाव होदोंमोन आङो 2 घन्टा होबाय थादोंमोन आरोना गबिन्दा ओमफ्राय मा खबर गबिन्दा ओमफ्राय जोंहा बिबारा बायबाय आब' होनना बुंबाय बायबाय दे आब' होनना बुंदों आरोना जोंहा एखे जारलाहाय नोंनियाथ' आइदि खासोना बिबार माला सना थाथोंसै बेना दाउखुमैना चेनेल ना सोर जाखो बिबार माला सना आं सिनायासैबो मायासैबो ओमफ्राय आङो दाउखुमैखौ माबा खालामोनि र' साब खालामहरबावनोसै मोनसे ओमफ्राय जोंहा बिबार माला 108आ स' किउट बाजै होनना बुंदों आरोना अके थेंक इउ 108 आगै ओमफ्राय जोंहा गाम्बारिया मा होनखो खालामहरबाय आङो दे नै कमेन्टआ बुङाबाबो जालाया माथो आच्छा कमेन्ट थांनाय नङा आच्छा थांगोन हरबावबाय दे दाउखुमै ओमफ्राय जोंहा गाम्बारिया मा होनखो जोंहा ओंखाम जाबाय नामा बाजै सना होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै आगै गाम्बारि ओमफ्राय जोंहा दाउखुमैया अ दे होनना बुंदों आरोना मा खालामदोंहाय हो दाउखुमै अन आरोना थेंक इउ
Hi. Hello guys, मेरे लिस्ट में ज्वाइन हो जाओ कौन कौन है आयु सासेखौथ' बावबायसो आंहा सासेया बिउटिफुला मांखो लावगि होनदो आरोना अके बिउटिफुला मांखो मा खबर होनबाय आरोना खबरा दं बिदिनो मा होनो मोजां गाज्रि गेजेरावनो दंथ'यो बिउटिफुल मार जोंहा मारब'आ हाय होनबाय आरोना हाय जोंहा प्रिं हेलौ बोला हेलौ जादो मानखो बिउटिफुला मानखो नेटवार्क प्रब्लेम थार आंहा लावगि होनना बुंबाय आरोना नेटवार्क प्रब्लेम जादों ना अके अबेयाव दंलै नेटवार्क गैला इयावलाय ओमफ्राय जोंहा दाउखुमै अन थेंक इउ प्रिंगालाय मा हाउ आर यू मेडाम होनदों आरोना अके मैं ठीक हूँ आप कैसे हो ओमफ्राय बिउटिया माखो दाबो थाइजौ बिफां सायायावसो माखो गाखोब्रबना दं आं होनना बुंदों आरोना थाइजौ बिफाङावसो गाखोदो आरोना गाखोब्रबना दं आं होनना बुंबाय आरोना गोलैबा मा जागोनलै गोलैबा मा जागोन होनदों गोलैबा बोरैबा मा जागोन बिउटिफुल जानिदो आप अच्छा है ना मैडम बोला हाँ मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो ओमफ्राय माखो किशोर हाय सना मा जाखो होनदोंना अके जेबो जायाखै किशोरा गै बिउटिफुला मा होनखो भइससो आपल'ड होदों आं थाथ'बाय गुड नाइट होनना बुंबाय आरोना सरि भिडिअसो आपल'ड होदों दे बिउटिफुल अके बाय प्रदीपआ हाय होनबाय आरोना हाय प्रदीप बिरजन फंबाय जा हाय होनबाय आरोना हाय फंबाय बिरजन मा खबर प्रदीप मा खबर जानी दी ना तोरा हवानी दे जाखांबाय नामा आब' नोंलाय होनदोंना जाथ'वाखैनो आगै बिरजन नोंहालाय जाखांबायना जाखाङाखै ओमफ्राय जा प्रदीपआ नोंखौ फाइन बोला भाभी जी आप कैसे हो बोला के आप ठीक है देवर जी मैं भी ठीक हूँ आंसा जमन का कंग्रेचुलेशन मोनो होने के लिए सिस्टर बोला ओ थैंक यू सो मच आंस थैंक यू आंस सिस्टर ओमफ्राय जा फ्रिक ओके आप
आप खाना खाया मैडम बोला ओके खाना नहीं खाया है अभी ओमफ्राय जा दाउखुमै अन आरोना थेंक इउ बिरजना मानखो जायाखैमोन आब' होनदों आरोना जाथ'वाखै आरोना बिरजन फंबाय अके ओमफ्राय जा एम मुसाहारि गुड मर्निं सिस्टार होनना बुंबाय आरोना गुड मर्निं एम ब्रादार सरि मर्निं लायनायाबो गुड इभिनिं होनफ्रांलायबायसो गुड इभिनिं निकुन्जाया बाजै सना होनना बुंबाय जोंहा बिबोनां सना मा खबर रायलायदो दे एसे दसे निकुन्जा ओमफ्राय जोंहा माखो फ्रिक ओके अब क्या बोला आपका विलेज कहाँ है बोला है अच्छा मेरा विलेज मतलब डिज्नी में है ओमफ्राय जा दाउखुमै मानखो ओंखाम संदों बाजै सना होनना बुंबाय दे संबाय था दे दाउखुमै खामजागोनबो नङाबा मोजां सङाबा बिरजन फंबाया मानखो सोरबा माखो खालामबाय गोनलै आब' माथो गुबुनफोर मानखो फोरहालाय कमेन्टफोर फरायनो थांला माथो होनना बुंबाय सोरबा हाइटसो खालामबाय गोनलै आब' माथो गुबुन फोरहाय कमेन्टफोरानो थांला माथो आच्छा गुबुनफोरनाव कमेन्ट थांला ना मा जाखो नोंनिया बिरजन नामा गुबुनफोरनावहाय कमेन्टफोरानो थांला माथो होनना बुंदों आच्छा खालामजादोंदां होनबा ना मा जाखो मानसिफोरनाव कमेन्ट थांला नामा नोंनिया बिरजन फंबाय ओमफ्राय कुकिंआ जा हाय होनदों आरोना हाय कुकिंग कैसे हो ओमफ्राय जा दाउखुमै मानखो प्लिज सपोर्ट मी गाइस बोला है दाउखुमै ने एमपीबीआ जा मानखो हाय बाजै सना होनना बुंबाय आरोना हाय बिबोनां सना कुकिंआ मानखो आपका घर किधर है बोला अच्छा मेरा घर मतलब बिजनी में है कुकिंग ओमफ्राय जा बियाना मानखो गुड आफ्टरनून फ्रेंड बोला है ओके गुड आफ्टरनून फ्रेंड कैसे हो फ्रेंड बिरजना मानखो थांला आरोलै आब' होनना बुंबाय आच्छा मानसिफोरनाव थांला नामालै नोंनि कमेन्टआ बिरजन फंबाय ओमफ्राय एमपिबिआ मानखो जोंहा बारा फरायनो रोङा नामा बाजै नों होनना बुंदों बारा फरायनो रोंलायलाङालै एमपिबि आगै मानसिफोरनाव कमेन्ट थांला आरोना मानसिफोरनाव मा होनो हाइट जालाबायोलै बिरजन फंबाय मानसिफोरनावबो ब्लु मोनबानो खालामलायोना मानसिफ्रा फ्रिका माई स्टेट मेघालया शिलं बोला है ओके मेघालया शिलं से है ओके स्टेट ओके ओमफ्राय बिरजना मानखो थांलालै आब' आंना होनना बुंबाय मानसिफोरनाव थांला आरोना हाइट जादोंदां होनबालाय ओके बिदिसो जादों सोरनि एलबिआव थांनायमोन नोङो बिरजन फंबाय
बै मानसिया बोखारफिननो रोंनांगोन आरोना सोरनि एलबियाव थांनायमोन नोङो बे बिगुमायासो बोखारनांगोन ना ओमफ्राय जा एमपिबिया मा होनखो मा ओंख्रै संखो बाजै सना दार्लिं आं हले गोसोथो मा होनखो गोसोथोबायसो होनना बुंबाय एमपिबिया ओंख्रिया जोंनिया माबा आरोना मा होनो थास' बिथ'रिजों अमा बेदरसो आरोना एमपिबि आगै ओमफ्राय अमिता मा होनखो मा ओंख्रि बानायनाय बिके बला अमा होनदो अमित अमा बेदर थास' बिथ'रि ओमफ्राय बिरजना मा होनखो ओंखायनो साब खालामनो बायो आं आब' होनना बुंदो ओंखायनो साब खालामनो बायो आं आब' होनना बुंबाय आच्छा ग्रिनसो मा होनो ब्लु थाबासो हाया खोमा हाइड खालामनो नामाथाय बारा मोनथिलाय लाङाना आंहाबो सोरनि एलबियावबो खालामजाखो नोङो फंबाय ओमफ्राय जों फ्रिका मा होनखो हेल' मेडाम बोला है हेल' मैडम बोला ऑर्गेन है क्या ऑर्गेन कौन है एमपिबिया जा मा होनखो गाज्रि दामोन दे बाजै आङो एन्टारेस्टआवसो गोसो थोबाय बुंदों दे होनना बुंदों औ गाज्रि मोना दे मा होनो एमपिबि आगै गाज्रि लिराखैना गाज्रि मोना दे ओमफ्राय जा दाउखुमाया मा होनखो बिरजन साबधान बेक रिटार्न हरफिन दे कमेन्टबो हरबाय आं लाइकबो हरबाय आं दे होनदो बिरजन फंबाय नोंखौ दाउखुमाया साब खालामबायनो ओमफ्राय कमेन्टबो हरबायनो ओमफ्राय लाइकबो हरबायनो आरोना ओमफ्राय बेक हरफिननो थिनबाय फंबाय ओमफ्राय फ्रिका मा होनखो आई लाइक इउ मेडाम बोला है ओके थेंक इउ होनदो अनिरामा बिके बाजै लाइक दा होनना बुंबाय थेंक इउ अनिराम आगै गोजोननाय थाबाय ओमफ्राय एमपिबिया मा होनखो मा ओंख्रि संखो आदा दाउखुमै होनना सोंदों मा ओंख्रि संखोनो दाउखुमै जा एमपिबिया सोंदों आरोना अनिरामा जा मा होनखो बाजै आलासि सिख्लाफोर दं बोला सासे हरलै बाजै होनना बुंदों आरोना गैयाहाय अनिराम आगै आलासि सिख्ला गैया जारलासो होनदो अमेना मा होनखो जा हाय मनिकाय बोला दियारा मा होनखो गुड नाइट बाजै होनना बुंदों आरोना अके गुड नाइट दियार आगै दाउखुमाया मा होनखो बोरमा बेदरलै एमपिबि होनना बुंबाय बोरमा बेदरनो आरोना ओंख्रिया दाउखुमैनिया एमपिबि ओमफ्राय जा मा होनखो फ्रिका मा होनखो गुड नाइट मेडाम बाय बोला है क्यों बाय लिया है क्यों बाय लिया ओके गुड नाइट बाय उमिदा मा होनखो ना बनाया है बिके क्या बनाया है बिके बोला फर्क है अमा बेदर फर्क और इसको हिंदी में क्या बोलते हैं थासो को ओमफ्राय जा मा होनखो अनिरामा थगाय नाङा दे बाजै होनना बुंबाय थगायाखैलै अनिराम आगै सिख्ला आलासि गैया होनदो खोरोना जा मा होनखो आङो लाइक होबाय दे होनना बुंबाय थेंक इउ दे खोरोना आगै गोजोननाय थाबाय बिरजना मा होनखो आंहा हेलाबो थांग्ला फा दाउखुमै होनना बुंबाय थांग्ला फा दाउखुमै होनना बुंदो आंहा बारा रोङासैहाय आंहा हालाबो थांला थांला बे दाउखुमै ना मा होनदोंथाय बिरजन फंबाया ओमफ्राय जा एमपिबिया मा होनखो बा मालाय आदा आंहा बोरमा बेदरखौनो जाया होनना बुंबाय
बा मालाय आदा आंहा बोरमा बेदरखौनो जाया होनना बुंबाय जा एमपिबिया ओमफ्राय जा उतफाला मानखो हाय होनबाय आरोना हाय उतफाल अनिरा मानजा मानखो बाजै बिदि हारसिं जाबाय थानो नाङा दे बेदरखौ होनना बुंदो नंगौ नामा अनिरा मागै हारसिं नालाय हारसिं जानांसिगोन ओमफ्राय अमिता मा होनगो हा बहन है कोवर लैंग्वेज में थासो को क्या बोलते रे थासो दाउखुमाया मान के जा डियर बोरु साबधान ओके रिटर्न बैक ओके प्लीज चेक द कमेंट बोला है दाउखुमै ने डियर बोरु दाउखुमै ने आपको मतलब सब किया है कमेंट किया है रिटर्न करने को बोला है अनिरा मा मानखो एसेबो अननाय गैया नामा बाजै होनना बुंबाय अनोब्रा अनिरा मागै ओमफ्राय सिख्लाफ्रानो गैयाबा ओमफ्राय जा अजिदा मानखो हेलो सिस्टार गुड इभिनिं मा खबर होनना बुंबाय हेलो अजित फिफा मा होनो गुड इभिनिं खबरा दंथ'यो गेजेरावनो नोंनिया माबोरै दं अजित ओमफ्राय खोरोना मानखो जा दे दाउखुमै आंजों लोगो जा होनना बुंबाय दाउखुमै खोरोनजों लोगो जानोनो लोगो जादो दे ओमफ्राय जा अनिरा मा मानखो सिख्ला नङा ब्रा बाजै बेदर आच्छा बेदरखौसो नांगौ आंनो होनना बुंबाय आरोना अके सिख्लाखौ नांला आरो एबार बेदरसो आरोना अके जागोन दे अनलाइन हरगोन आङो अनिरा मागै होनदो बावाबा ओमफ्राय बिरजना मान गोजा फंबाया आङो रावनावबो साब खालामनो गोसो गैला आब' होनना बुंबाय आङो आच्छा आङो रावनावबो साब खालामनो गोसो गैला आब' होनना बुंबाय जोंहा बिरजन फंबाया जारलाहाय सोरनि एलबियाव जानाय नों आं बावबाय नामा बिरजन फंबाय ओमफ्राय अमिता मा होनो बिरजन फंबाया गोसो गैथ'आनो दे दाउखुमै ओमफ्राय खोरोना जयेन जादो खोरोनजों दाउखुमै खोरोना जागोन बे ओमफ्राय अमिता मान गोजा दाउला सङा जागय दाउला सङा दाउला के सङा जागै दाउला जानो नामा नोङो अमित ओमफ्राय जा एमपिबिया मा होनखो बाजै रावबो सिख्लाफोर फैया नामा होनना बुंबाय गैयाहाय मा होनो एमपिबिया सिख्लाफ्रानो फैया रावबो सौदाव फैया ओमफ्राय अजिदा मान गोजा आंना डिउटि दंलै सिस्टार बिमा होनना बुंदो डिउटि दं आरोना अके अजित बिफा डिउटि दंबा ओमफ्राय दाउखुमै मानखो खोरोन साबधान होनना बुंबाय खोरोनना मा होनो ब्लु गैया दाउखुमै नोङो कमेन्ट हरदो नामा साब खालामनानै दाउखुमै ना ब्लु गैयाबाबो जायोसो नामा आं मिथिया दे बारा ओमफ्राय अमिता जा मा होनबाय दाउला खाना है रे बोला दाउला खाना है दाउला खाना है तो इधर आ जाओ आसाम बङाइगाव में आ जाओ अमित ओमफ्राय जा दाउखुमै मानखो हरबाय दे आं बाजै होनना बुंबाय हरबाय दे खोरोननो सा हरबाय आरोना दाउखुमै नामा ओमफ्राय जा एमपिबिया मा होनबाय आदानो मोजां आदावनो आदा एदावनो मोजां मोनथारो सिख्लाफोरखौ बाजै होनना बुंबाय एदावनो मोजां मोनो आरोना सिख्लाफ्रानो गैया माथो फैयाखै सौदाव फैथ'वाखैनो मा होनो एमपिबिया आगै जारलासो ओमफ्राय अजिदा जा मा होनखो लाइक डान सिस्टार 23 लाइक अके बिमा होनना बुंदो अके अजित थेंक इउ ओमफ्राय जा डनेल दैमारिया मा होनखो बाजैया साफा थारलै मालाय होनना बुंबाय अके दाउखुमैया मानखो जा औलै बाजै होनबाय खोरोनागै नोंखौ साब खालामबायनो माबाया दाउखुमैया
बेक हरफिनदो दे फैसा उमिदा मानखो उमा बेदर दिखाना कैसे बनाया है बोला है आज नहीं फिर मतलब फिर कभी अगर बनाएगा नेक्स्ट में दिखाऊंगी ओके उम्मीद दिखा दूंगी नेक्स्ट में एमपी मान के जा खासी मुर्गा खाएगा क्या भाई बोला है खासी मुर्गा खाएगा क्या भाई बोला एमपी ने उम्मीद ओमफ्राय खोरोना मान गेजा दाउखुमै आसोल साबस्क्राइब खालामबाय दे नायदो होनना बुंदो दाउखुमै साब खालामबायनो नोंखौबो खोरोना एमपिबिया मानखो उमिद बोला है ओमफ्राय दाउखुमै मानखो थेंक इउ करण बोला है अमित ने बोला खिला ना बोला मैया मानोबा मायाव फाहामबावनांगौथाय बेखौबो माबायाव थांला मालाय इदि जायाबा दोननो मोनसिगौमोन जानलाहाय खननै गेजेर खम जानला नै माबाया वाइफाइ लादोंमोन आं खालामसै नामाथाय आया एमपिबिया जामानखो उमिद दाउखुमै अन एमपिबिया के मानखो जा भाई तुम एमपीबी ने बोला भाई तुम कहाँ से हो खाना है तो सिरांग आना ओके भाई बट मंका खाटेगा खिलाएगा ना भाई बोला है आना पड़ेगा भाई बोला है ओके भाई तुम कहाँ से हो खाना है तो सिरांग आना पड़ेगा भाई बोला है सिरांग आना पड़ेगा बोला उम्मीद एमपीवी ने खाना है तो कहाँ से हो पूछा है ओमफ्राय उम्मीदा जामान के प्रियन कहाँ है कैसे हो बोला अच्छा प्रियन सो गया है प्रियन अच्छा है अभी सो रहा है प्रियन उम्मीदा मन के कैसे बोलो कहा प्रियन कैसे बोलो कहा प्रियन अच्छा प्रियना अबाव दं ऐसे बोलते हैं खोरोना मान के जा सिख्लाफोरा मानो फैया सिंगेलैनो फैलांसिगोन नामा दाउखुमै आसोल होनना बुंदों खोरोना गैया सिख्लाफ्रा मानो फैया सिंगेलैनो फैलांसिगोन नामा होनना बुंबाय आरोना नै दाउखुमै आसोल होनदों खोरोना बेखौनो मा होनदों दाउखुमै जामानखो फिनखौ बोखारथ'दो दे बाजै होनना बुंबाय आरोना मानो दाउखुमैयाखै बोखारथ'नोसै नामा ओमफ्राय अजिदा मानखो जा हा माथो ओंख्रिफोर बानायला बायनो नागिरखो दालाय बिमा होनना बुंबाय ओंख्रिया जोंना मा होनो अमा बेदरजों थास' मा होनोमोनलायो थास' बिथ'रि आरोना जानाय नायनो नागिरदों अजित बिफा ओमफ्राय जा अभिषेकआ मानखो हाय बोला है हाय अभिषेक दाउखुमैया मानखो जाथ'बाय दे बाजै होनना बुंबाय आरोना जाथ'बाय आरोना आगै अके र' अभिषेकआ मानखो where you state ना ओके मैं सिरांग मतलब सिरांग है स्टेट ओमफ्राय जा एमपिबिया मा होनगोन दे फंबा दे फंबाय खुबै दे फबै रायाव फबै
Oke, pobaigrayaव आं दंब्रा खोरोन होनना बुंबाय जा MPBया अमिदा मानके बीके नी कहाँ से है बोल दो इसको बोला MPB उम्मीद मतलब क्या बोलते रे त्रिपुरा का है त्रिपुरानि आरोना MPBया गई उम्मीदा ओमफ्राय बेयाव कमेन्टआ दावखोबावला माथो दाउखुमै आं नुना माथो बेयावलाय मा जाखोलै बेयाव बन्द' जाबाय गैलालाय सानलालै प्रब्लेम न'खराव बुङोबा हाबबाय ओमफ्राय अंगम where are you from बोला रे ओके फ्रॉम आसाम है मेरा दाउखुमै ऑन आंमो ओके दाउखुमै ऑन इलिजा गया लाइक डान बेरना थैंक यू इलिजा गया इलिजा जामानगो आंना जयन आंमो जयन मी बोला है इलिजा ने ओमफ्राय इलिजा जामानगो MPB join me बोला है इलिजा ने MPB अमन के जा फंग मजा खबरा बिउले डिस्टार्ब जायो ओइ माबानि मबाइलखौ लाबोलै आंनो नेटखौ रानियाव वाइफाइ लानानै फोजोबना होबायलै लाबोलाय आंनो नोंनिखौ दसे लाबोलाय बिदिनो खालामना होयोलै बिसोर आं जानला मोनथारबायसो ओमफ्राय MPBया जामानखो फानद्राखौ हले थैयिनि सिगाङावनो खनग्रो होनना बुंदों आरोना जोंहा MPBया गैया ओमफ्राय जोंहा आं मानखो कनसा ट्रिबे मतलब कौनसा ट्रिबे बोला है ट्राइबे ओमफ्राय जोंहा पुनटेस हाय बोला ओके हाय उमिदा मानगो MPBS नों बहानि आगै होनदों ना आच्छा नों बहानि आगै बोला है उमिद ने नों बहानि सोंदों उमिदा ओमफ्राय खोरोना मानगो इलिजा रानि आंजों लोगो जा होनना बुंदो खोरोनजों लोगो जानो नै इलिजा आगै इलिजाया मानगो लाइक दान बाय थेंक इउ MPBया जा मानगो इलिजा आगै साबदान खासो नोंजों होनना बुंदो इलिजा नोंजों जइन खासोनो MPBया मानगो आङो चिरांनिसो आदा होनना बुंबाय मतलब चिरांनि ना खिथादो आरो ना उमिद चिरां ओमफ्राय खोरोना मानगो जा MPB मानसि आंजों लोगो जा होनना बुंबाय MPB MCS होनदों MPB MCS आंजों लोगो जा होनना बुंदों MPB आगै खोरोनजों लोगो जानोनो जादो दे उमिदा मानगो जा बड' ट्राइबेल बल' बिके आच्छा ऐसा बोला था मेरे को नहीं आ रहा था रे ओमफ्राय जोंहा प्रमिउसा मानखो हाय बोला ओके हाय इलिजाया मानखो ओके होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा इलिजाया मानखो करण जयन मी बोला है करण जयन मी बोला इलिजाया करण जयन जानोनो ओमफ्राय जोंहा प्रमिउसा जामानखो सो नाइस पिक्सार बोला है ओके थेंक इउ होनो ओमफ्राय जामानखो जानुआ हाय हेलो बाजै होनना बुंबाय ना हाय आगै जानु इलिजा आगैया मानखो प्रमिउस बोला है इलिजा ने
जानु जामान के लाइक दान बाय थैंक यू आं मोमन के लव फ्रॉम मणिपुर सिस्टर बोला है आप मणिपुर से ओके रानी सोबुदोंहाय गावनाव नेट थाङाखैना ओमफ्रायसो गबाय ओमफ्राय जानो मानके लाइक दान दे थैंक यू ओमफ्राय सरि फरायखांबाय ना ओके ओमफ्राय आरा जा मानके आर यू फ्रॉम मिजोराम बोला है आर यू फ्रॉम मिजोराम मैं मतलब फ्रॉम मिजोराम मैं मिजोरम से नहीं हूँ मेरा आसाम है फ्रॉम MPB आमान के जोहा ब्लू टिक होबासो जानो हागोन आङो नोंजों होनना बुंबाय आच्छा ब्लू नांगौ नामा जाखो ओमफ्राय MPB आगैनो अमिता मोनखो MPB होनदों आरोना MPB बोला अमित ने जानो मानखो मा ओंख्रि संखो बासो होनदों आरोना ओंख्रिया जोंनिया माबासो आरोना मा होनो अमा बेदरजों मा होनोमोनलाय थास' बिथ'रि आगै ओमफ्राय आरा मानखो आरो from Mizoram बोला are you from Mizoram no from Assam है पारवीना मानके जा पेसाना बोला ना पारवीन को है ओमेना मानके जा आंटी where are you from बोला है फ्रॉम असम है मेरा मतलब मैं असम से हूँ मा संफैखो बेखै हा फांखा होनाङा दे फांखा होबा बारासो जायो मोनसे आरोना अमिता मोनखो आच्छा गुड नाइट होनबायना अके डिस्टार्ब जाबायहाय नै गुजुला गुजुलिनदो आरा मोनखो मिजोराम दाउखुमाया आइडिजों साब होनि र' बाजै नोंखौ होनना बुंबाय दाउखुमाया आइडिजों साब होनि र' नोंखौ बाजै होनना बुंदों आरोना जोंहा दाउखुमाया अके ओमफ्राय पारवीना मानके पेसाना बोला आरा मानके अच्छा बोला ना आर यू फ्रॉम मिजोराम बोला है आर यू फ्रॉम मिजोराम अमिता मानके ओइ बीके गुड नाइट आरोना अच्छा गुड नाइट ओके गुड नाइट अमित ओमफ्राय आरा मानके आर यू फ्रॉम मिजोराम ओके आर यू फ्रॉम मिजोराम खोरोना मानके इलिजा रानि साबस्क्राइब खालामबाय दे होनना बुंदो इलिजा आगे साब खालामबायनो नोंखौ खोरोना आरे मिजोरम फ्रॉम मिजोरम पूछ रहा है क्या इतना ओमफ्राय MPB मानके जा चैनल नामा खोरोन चैनल नामा खोरोन गेमि आरोना गेमि होनदों गेमि ओमफ्राय जा आरा मानके आर यू फ्रॉम मिजोराम लिख रहा है ओमफ्राय जा खोरोना मानके MCS होनना बुंदों आरोना खोरोना ओमफ्राय जा MPB मानके बड'लेण्ड हाई बाय रिभार होनदों ना बड'लेण्ड हाई बाय रिभार होनना बुंबाय MPB
जा जोलैया मानखो साबदान बाजै बे आइडिजों दाउखुमै होनना बुंदों आच्छा साबदान बाजै बे आइडिजों दाउखुमै होनना बुंबाय जोलैया दाउखुमै ओमफ्राय जा एमपिबिया मानखो चेनेल नामखोर होनना बुंदों आरोना चेनेल नामखोर होनना बुंबाय ओमफ्राय जा बसन्त बर'आ हाय बाजै मा खबर फ्रम कर्नाटक होनना बुंदों खबरा मोजां आंनिया नोंनिया माबोरै दं ओमफ्राय जोलैया मानखो लाइक दान जोलै अके लाइक दानलै बाजै सना होनना बुंबाय थेंक इउ आगै ओमफ्राय जा एमपिबिया मानखो एमपिबि मिस्टार पवन बसुमतारी एमसिजिया मानखो मिउजिक कन्ट्रल सार्भिस होनना बुंदों आरोना अके पवन आरोना नामा पवन आरो अके पवन बसुमतारी ओमफ्राय जा इंखावरिया मानखो साबदान बे आइडिजोंबो बाजै होनना बुंबाय ओमफ्राय जा सोरखौ आंखौ होनबाय नामा थेंक इउ ओमफ्राय जा इंखावरिया मानखो दाउखुमै होनना बुंदों दाउखुमै साब खालामबायनो इंखावरिया ना बे आइडिजोंबो नामा ओमफ्राय जा ममेश हाय बोलाहे हाय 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 इलिजाया मानखो ओंख्रिया इंखावरी जयन मी बोला है इलिजा ने हरलायबायहाय बेनियाबो नै ओइ नै फन हरदों नै ओफो ओइ क्रिटिसमा फन हरदोंहाय नै तुला हेलौ औ मबाइलखौ आंसो लादों नै ओमफ्राय बिब'आ बैयाव दङ आं हैनि र' ओंख्रिया माबा मा संनोथाय अमा बेदरजों माबा संनोथाय आइसा माबा अमा बेदर थांदों दहाय ओमफ्राय बिनो थास'जों संदों जोंहाबो नायनो रोङाखै आब' इंखावरिया मानखो दाउखुम मबाइल मोनसे इंखावरि जयन मिनबाय इंखावरि आंनो दाउखुमैया बाजै होनना बुंदों आंनो दाउखुमैया बाजै होनना बुंदों आरोना अके ओमफ्राय दाउखु इंखावरिया ब्लु होबासै होनना बुंदों होबाय दे होबाय आङो दे ओमफ्राय र' एलिजा रानि ब्लु लानि र' होनना बुंदो दे होबाय आङो होबाय आङो दे ओमफ्रायो इंखावरियाव र' इलिजा रानि ओमफ्राय खोनाना मानखो इलिजा रानि साबस्क्राइब खालामबाय आंनिखौ होनना बुंदों इलिजा रानि साबस्क्राइब खालामबाय आंनिखौ होनना बुंबाय आरोना खोरोना ओमफ्राय इलिजाया मांखो होनना बुंबाय ओमफ्राय इलिजायाबो ब्लु होनदों आरोना होबाय आङो इलिजा आगै खोनाना मानखो जा एमपिबि एमसिएस साबस्क्राइब
खालामबाय आं आंनिखौबो होनदों आरोना नोंनिखौबो ना आंनिखौबो खोरोनाय दिमबाय आरोना जोंहा इंखावरिया इलिजा रानि साबदान कमेन्ट चेक खालाम होनना बुंदों इलिजा साब खालामबायनो कमेन्ट चेक खालामफिनदो आरोना इंखावरिया ओमफ्राय इलिजाया अके होनना बुंबाय सुकुश्रीया मा होनखो हाय बाजै सना ओंखि होनना बुंदों आरोना हाय सुकुश्री आगै इलिजा मा होनखो खोरोन साब खालामबाय आंबो होनना बुंदो साब खालामबायनो खोरोन नोंखौबो इलिजाया सुकुश्रीया मा ओंख्रि बाजै होनना बुंदो ओंख्रिया जोंनिया अमा बेदरजों माबा थास' बिथ'रि आरोना आगै ओमफ्राय खोरोना मा होनखो ए थेंक इउ दे इलिजा रानि होनना बुंदो आरोना मा गाननो माबाखौसो गाननो हरजायो जाहैदों हाफ सुइटार बथल ग्रिन कालारखौ गाननो हरजायो माबायाव गानखाथारामोन इयो नभेम्बर 4 तारिखनिफ्राय माबासिगोन बिदि गानलांनांगौ खुहैदों मालाय स्कुलाव खुहैखायो इयो लांबाय ओमफ्राय जा खोरोना मा होनखो एंखावरि आंजों लोगो जा होनना बुंदों खोरोनजोंबो लोगो जानोनो एंखावरि ओमफ्राय जा गौतमा हाय आब' ओंखि होनना बुंबाय हाय आगै गौतम इलिजाया मा होनखो जा एंखावरि साब खालामनोसै बाजै मा होनखो बेजों चेनेल गैया नामा होनदो बेलेग बेजों चेनेल गैया नामा होनना सोंदों इंखावरि साब खालामनोसै बेजों चेनेल गैया नामा होनना सोंदों ओमफ्राय जा सामुला मा होनखो हाय बल्लाहे हाय सामुल ओमफ्राय दाउखुमाया जा मा होनखो बाजैमोन मा होनखो बाजैमोन मोननै आइडिजों साब होबाय दे आं बाजै इंखावरि आरो जोलै जों बाजै होनना बुंदो आंखौ आरोना दाउखुमै आगै अके आङो गाबोन माबाबावगोन दे र' गाबोन दायो बानायबावनि र' दाउखुमै आगै ओमफ्राय जा सामुला मा होनखो आप कहाँ से हो ब्यूटीफुल बोला मैं आसाम से हूँ ओमफ्राय जा दाउखुमाया मा होनखो औलै बाजै होनना बुंबाय आरोना माबा मबाइला नेट जोबना होबाय खालामनो हागौमोन आङो जारलासो एमबि जोबना होबाय ओमफ्राय जा गौतमा मा ओंख्रि जानाय आब' होनदो ओंखाम जाथ'वाखै गौतम आगै ओमफ्रायो ओंख्रिया माबा आरोना अमा बेदरजों थास' बिथ'रि
manke asam में si energi manke asam में energi buah hija energi mana अच्छा energi buah hija besar हाँ पहले मतलब हुआ था बहुत एनर्जी कमरे zaman ke Gautama oh आब' होनना बुंदों आरोना मा खबर गौतम आगै ओमफ्राय अबेनि जाखो नोङो खिथाहरनो हागोन नामा गौतम फंबाय ओमफ्राय जा दाउखुमै मानके एलिजा रानि आइदिसो बे एंखावरिया होनना बुंदों एलिजा आगै आइदिसो नै एंखावरिया दाउखुमैनि ओमफ्राय अहिया जामांगो अहि मोसाहारि ओरैसो आरोना जान्स इय लिरबो नामा पिंकिया जा ओइ मति होनना मिनिदो आरोना आइ सोर जाखो होनदो हाय इलिजा गैया होनना बुंबाय जानस हेलौ होनबाय आरोना हेलौ एसबि आगैया ओरैसो आरोना एसबि आगै ओमफ्राय खोरोना जा मिनिबाय दसे मिनिदो दे होनदो सामुला मांखो तुम्हारा साथ कौन है अपी बोला अपी मेरा बेटा है और मेरा बड़ी बहन है उधर साइड में मतलब खाना बना रही है अपी समूल भाई जो न सामान के जा हुई लैंग्वेज बोला है अच्छा बोरो लैंग्वेज है अपी मैं बोरो लैंग्वेज से बात कर रही हूँ भाई जा एस बी आगे ओ ना बोन थैंक यू भाई जा पिंकिया मान के मोटी लड़की ना मिनी जाना मैं मोटी ओके मोटी है तो है hello ayah माथो कमेन्टआ गाहायाव एसबि आगैया लाइक दा होनबाय थेंक इउ महिदा जोहा काका सा आप बोला है मोहित ने काका सा आप समझ में नहीं आ रहा मोहित कहाँ से बोला ओके कहाँ से बोला ना कहाँ से है आप बोला है मैं आसाम से हूँ आसाम बङाइगाव दाउखुमैया मानखो बाजै आङो दसे एन हाउस बाजैनाव थांनि र' बाजै आङो दे होनदो दे दाउखुमै थांदो दे आंहा दहाय बिदि जायाबा दोननो मोनसिगौमोनलै दाउखुमै जारलासो दसे थानांसिगोन आरो ओमफ्राय जोंहा मा होनखो जन एसबी आ गया ऑन रोकेना जामन के अच्छा हेलो भाभी जी फिर जिंदा हो गया है क्या रे बाबा बोला हाँ फिर से जिंदा करना पड़ा रोकेन देवर जी क्या किस्मत खराब है मेरा गौतमा मान के आङो क'क्राझारनि आब' होनना बुंदों आरोना क'क्राझारनि आरोना आगै अके ओमफ्राय सामुला मान के फिर मिलेगा ओके बाय भाभी जी बोला है ओके देवर जी एसबी आ गया ऑन आरोना ओके एसबी आ गया मा जाया दहाया बनदो ओंहाय साल्ला मा जाबाय थादोंहाय आयु जाल्लासोहाय सोरबा फन हरग्रोबाय फार्स्टआवनो ओमफ्राय डिस्टार्ब जाबाय आरो उनाव खनसे मा जालायखो जाल्ला मा जाबाय थानायथाय दा मानसि दंमोन गैला ओमफ्राय
ओमफ्राय दाउखुमै जामानखो दे जेबो नङा दे होनदो दे थां दे दाउखुमै औ जेबो नंला आरो दाबो ओमफ्राय जा इलिजाया मा होनखो सामुल जयेन मि बला इलिजाने ओमफ्राय जा बिपुला मा होनखो हाय नोङो अबिनि होनदो आरोना आङो मा होनो आसाम बङाइगाव बिपुलागै बिपुला जा मा होनखो नोंखौ मोजां नुदोंलै होनना बुंबाय नंगौ नामा बिपुलागै ब्रकेना मा होनखो फाबिजि नाइट का खाना क्या बनाया है रे बाबा आप बोला है अमा बेदर थास' बेतरि है ब्रकेन देबरजी ओमफ्राय जा एस बि आगैया क'क्राझार लिखा है ब्रकेना मान के लाइक कर दिया है रे बाबा हम बोला थेंक यू ब्रकेन देबरजी बिपुला जा मान के हाय नोंखौ जि मोजां नुदोंलै फ्रेन्ड होनना बुंबाय अके बिपुलागै थेंक इउ होनदो ओमफ्राय एस बि आगैया अन आरोना सोमदोना जामानखो अय बाजै होनदो ओमफ्राय सोमदोना होनना बुंबाय अके सोमदोन आगै मा खबर मिनिखौनो माबा हाबबाय टेस्टी सब्जी बनाया है रे बाबा हमको भी ऑनलाइन डिलीवर कर देना ठीक है भाभी जी बोला है ओके ब्रोकन डिबर जी ऑनलाइन देती हूँ आपको भी कभी भी नहीं खाया रे एक बार भी आज पहली बार मा होनो अमा बेदर और थास' बेतरि फार्स्ट टाइम आरोना ब्रोकन डिबर जी ओमफ्राय जा एस बि आगैया माखो सापागुरि लिरबाय जा एस बि आगैया ओके थेंक इउ एस बि आगै थेंक इउ नेटानो गल जाजोब्बाय आंना बेलेग मबाइला एस बि आगै अन थेंक इउ क'क्राझार लिरदों आरोना ब्रकेना ऑनलाइन ऑर्डर ना मजा बिलाय ब्रोकन क्या हो गया ये क्या है ओमफ्राय जा एस बि आबा मानखो कमेंट करो गाइस बोला है कमेंट करो कमेंट रिसार्ज ना मा जाखो बेयो रिसार्ज ना मा जाखो ब्रोकन मा ओंख्रिलै देबरजी ब्रोकन देबरजी क्या सब्जी बनाया एस बि आगैयाथ' मा ओंख्रि जाखोब्रा एस बि आगै नोंथ' दहायनो जाखांबाय खोमालै थाब जाथारोना नोंस्राथ' ओमफ्राय जा एस बि आगैया आब' बिकि लिरबाय आरोना अके आगै एस बि आगै ओमफ्राय जोंहा बिरन फंबाया दानबाय ओमफ्राय जोंहा इमासलि ना अके हेल' होनदाना हेल' ओमफ्राय एस बि आगैया मा होनखो बल' ना गोरानसो सरि बहल ना गोरानसो आब' होनना बुंदो गोथाव दे आगै मिनिबावलायोसो होनदो ओमफ्राय गोथावब्रा नोङो मोसानाया होनना मिनिबाय मोसानायखौसो मिनिदों नामा नोंहा नों मोसानाया होनना मिनिबाय आरोना
मोसाहैनोबा फै मा होनो एसबि आगोल मोसाहैनोमोन नामा दाख्लै फैनांगौमोनहाय मोसाना सानैजों मोसानो हागौमोन गाखोनानै अरे ब्रोके नामान के अच्छा भाभी जी मेरा सब्जी आलू लाव टमेटो और एग ओमफ्राय आमलेट बाना आमलेट बाना अच्छा टेस्टी है रे ब्रोकेन देवर जी ओमफ्राय एसबि आ गैया माखो खर' गिदिंखायो नामा ओमफ्राय आब' नानि खर' गिदिङाब्रा आं खालामगोन ना नोंखौ खर' गिदिङै खालामगोन आङो मोसानो नामा नोङो फुजाया जोबसिगोनसो रबिबारावनो मा जोबगोन होनबा दा होनदोंथाय मोसानो हागौमोनलाय सानैजों इउटुबाव नागारनो हागौमोन खादे आंबा मोसानाया ओमफ्राय समीरा मान गेजा मुसादी होनदों ना मुसादी बोला है समीर ज़्यादा समझ में नहीं आ रहा मुझे एस भी आ गया मन के मिनीना जामन मगे ज्लामोन मिनी जोलामोन मगे मिनिना जालामोन आंना मिनिदा मिनिनानै जालामोन आरोना के ओमफ्राय जों खन उजिरा माखो जाबायना बाजै दे मा होनो जाथ'वाखैनो संगासिनोसो दं आरोना दासो ओमफ्राय जोंहा ब्रकेना हा मेरा सब्जी टेस्टी नहीं है रे बाबा आपका ज़्यादा टेस्टी है बोला आपका भी टेस्टी है ब्रकेन देवर जी ओमफ्राय खोरोना जा मिनिदों आरो नै के सोरमिरा मांखो नासना लिया नासना खा लिया बोला नासना खा लिया बोला है अच्छा नासना खा लिया है मुझे अच्छा आपने खा लिया है अपना खा लिया अच्छा मुझे पूछा क्या मैं अभी खाना नहीं खाया है अभी मतलब बना रही है समीर ओमफ्राय जोंहा बिरजना मानगो दे आब' दसे मोसाना दिन्थिहरदोना नायनोसै जों होनना बुंबाय आरोना मोसाबाथ' दानो जमा जाजोबगोन मानसिफ्रा मोसानांगौबा एलबियाव गाबोन मोसानांगौ र' ओमफ्राय ब्रकेना मानगो हाम अन हेरे बाबा बोला अके थेंक इउ ब्रकेन देवर जी खोरोना मानगो जा संगिताजों एलबियाव दसे दंमोन आं होनना बुंबाय आरोना दे जेबो नङा दे खोरोन अके ओमफ्राय जोंहा ब्रकेना मानगो अनलाइन रे बोला अके थेंक इउ ओमफ्राय सोमिरा मानगो बर' बाजार से त्रिपुरा सॉरी बोरो भाषा से त्रिपुरा भाषा मिलता है बोला हाँ मिलता है थोड़ा बट मुझे त्रिपुरा का भाषा समझ में नहीं आता है समीर ओमफ्राय ब्रकेना मानखौ अन दाना थेंक इउ ओमफ्राय एसबि आगैया मानगो हाब नोङो मोसाबाथ' मेगनखौनो मोख्रेबाब्ला आङो आब'नदों आदसा मोख्रेबला आरोना नायखुमाबोबाय नामा एलबियाव गाबोन फुङाव मर्निं एलबि होनानै मोसानांगौलै साला कमेन्ट फरायालासिनो मानसिफोरा मा फाग्लि जाखोलै सानलायोमोन ओमफ्राय एसबि आगैया मानगो हाय सॉरी टीवी ब्रदर ओके हाय सिस्टर कैसे है आप बोला है मैं ठीक हूँ टीवी ब्रदर आप कैसे हो बोलो ओमफ्राय जा समीरा मानगो मानिसा भाई दो बोला ओमफ्राय ब्रकेना मानके समीर त्रिपुरा हम कबर तोरा
बोलना आते हैं रे बाबा बोला। समीर ब्रोकन को आता है, मतलब त्रिपुरा का भाषा आप बात कर सकता है। समीर ब्रोकन हियर से बात कर सकता है आप। वैसा टीवी अमान के हम आपकी दर्शन करने आया है बोला। थैंक यू टीवी ब्रदर, थैंक यू सो मच। दर्शन करने आया है। ओके बिरजना जामान के टाइम जाबाय दे आब' आंना टाइम जालायबाय आरोना। अके दे बिरजन फंबाय टाइम जाबायबा दे। ओमफ्राय जा अमिता मानखो खोरि बजा बाजा दो क्या बिकेने कुकुरी है कुकुरी बाजा दो क्या बाजाना है। ओमफ्राय जा बाय कौन लिया रे कौन बाय लिया जिरटिया के बाय लिया रे। ओके बाय ठीक है मान के हम भी ठीक है सिस्टर बोला। ओके आप भी ठीक है ब्रदर। ओके खाना पीना हो गया आपका टीवी ब्रदर। ओमफ्राय जा ब्रकेना मान के ओनार ना थैंक यू। ओमफ्राय जा रमेशा दहाय मा जादोंमोन बाजै होनना बुंबाय। दहाय आदसा हाय दहाय मा जानायथाय फन फैग्रोदोंमोन आरोना। ओमफ्राय नोंनिजोंनो हरनोसै इनाव हरनांसिगोन ओमफ्राय आं होफिनसैब्रा एलबि होदोंमोन मानसियाबो। ओमफ्राय थांखो अन होनबाय आरोना ब्रकेना रमेशा दहाय मा जानाय सोंबाय। फन फैग्रोनानै एकदम जारला जादों मा जादों दसेनो। ओमफ्राय अमिता मानखो आङो नोंखौ मोजां मोनो होनना बुंबाय आरोना। अके बर' रोंबाय होनदो अमित। अके टिभिया मानके जा और घर में सब लोग ठीक है ना सिस्टर खाना हो गया आपका बोला। घर में सब ठीक है खाना नहीं खाया है अभी मतलब बना रही है। टीवी ब्रदर ओमफ्राय ब्रकेना ऑन थैंक यू। समीरा मान के मेरे साथ असम का लोग बहुत अभी मेरे साथ रहता है बोला। अच्छा असम का लोग आपके साथ रहता है। अभी आप कहाँ है समीर। ओमफ्राय जा ट्रेजि दामान के ना आर माइ जेट समीरा मान के जा सबाई बोला है सबाई के ब्रकेना मान के ओनर ना थैंक यू। बिरजना मान के जा गावहा मोसानाबो दिन्थिहरा रावबो ओंख्रि ओमफ्राय थांथ'नोसै आंहा आब' सना गुड नाइट बाय होनना बुंदो। बाय आब' होनबाय आरोना। मोसानानै दिन्थिखायसो आरोना। दख'ना गानबा मोसानो हागौमोनलै होनदो। अमिता मानखो जोंहा बर' रोंसोगोन होनना बुंबाय आरोना। रोंबाय आरोना। अके बर' रोंबाय। रमेशा मानखो मा ओंख्रि संदों नोंलाय बाजै होनदों। ओंख्रिया जोंनिया माबा थास' बिथुरिजों अमा बेदर रमेशाजों। एसबि आगैया आङो गेम गेलेसै आब' बायबाय दे गेलेदो दे फंबाय एसबि फंबाय। ओमफ्राय टिभि ब्रादारा मानखो हाँ जी सिस्टर हम तो खाना खाया और अभी एलबी देख रहा है और बताया नहीं खबर बोला है। बताया नहीं खबर। ओके आप अच्छा खाना खा लिया। ओके अभी एलबी में है। ओके टीवी ब्रदर खबर मेरा अच्छा है मतलब अच्छी है मेरा
TV brother Samira Zaman ke हैदराबाद में अभी में माई सबाई बोला अच्छा हैदराबाद में है आप ओके समीर श्री सीदामंग जा आप कहाँ से नो जानती हाँ ना बोरन फैयाखै माथो बान फैबाय थ' ओके माने आं बेखौ नायदों मैया बेखौ हरनाय ओमफ्राय जैसे है अमिता मानखौ आंखौ बर' रोंबाय होनना बुंबाय ओके बर' रोंबाय आरोना ठीक है अच्छा है अमित दे मिस्टार अमान के हाय डार्लिंग गुड नाइट ना बुंबाय ओके गुड नाइट दे माने मिस्टर ब्रोके ना अच्छा भाभी जी हम मोबाइल सर्च कर लेंगे हाँ टाउन जाके सर्च करने नहीं मिला था रे बाबा बोला ओके सर्च करो टाउन में जाके मतलब सर्च करने को नहीं मिला है ओके ओके ब्रोकन देवर जी सर्च कर लो रमेश सामान के दे बर' नङा बाजै हिंदी होनदो अच्छा दा बर' नङा दा बर' नङा बाजै हिंदी होनना बुंबाय अच्छा बर' नङा हिंदी एसबि आगैया मान फैसा लाइक दानल' दे सिस्टार आंना नेट नाङा बे जायगायाव आङो गसाइगावसो दंफैयो 7 दिन जाबाय होनना बुंबाय नंगौ आरोना दे मा होनो SM सिस्टार जेबो नङा दे गसाइगावसो दंहैयो आरोना भिडिअ'आबो बिनिसो नामा ना नोंनिया भिडिअ' बानाय ओमफ्राय जाय हेपिया मानखो अमिता मानदो जा नोंबोनि नांगौ फैगोन आं मानखो नांगौ फैगोन आं होनना बुंबाय अमिता ओमफ्राय ब्रकेना मानखो अच्छा भाभी जी बाय बाय होनदों ओके ओके बाय बाय ब्रकेन देवर जी बाय बाय रमेश मानखो हाय भाभी जी कैसे हो तुम कहाँ से हो तुम भाभी जी बोला है अच्छा रमेश बोरो मिलिको भाई देवर जी कहाँ से हो मैं असम से हूँ देवर जी रमेश आपको तो बोरो आता है ऑलरेडी भाई उमेश सामान के जा हेलो फ्रेंड हाउ आर यू ठीक आसी अपनी इंदर ना ओके रोमेश फ्रेंड मैं ठीक हूँ ठीक आसी मैं ठीक हूँ आप कैसे हो उमेश फ्रेंड बोलो ऐसे मामान के सिस्टारा भिडिअ फोरा गसाइगावनि सो सिस्टार होनदों नायदों आङो मा होनो SM सिस्टार गसाइगावनि ना के ओमफ्राय जा हेपिया मानखो बारा नेट नांनो नागिरा आरोना ओमफ्राय जा कैसे हो बोला हेपिया कैसे हो मैं ठीक हूँ ओमफ्राय जा रामा मानखो खाना पोयो बोला है अच्छा खाना पोयो नेपाली है क्या रे ने सबिता मानखो जा हेलो आबो लाइक डान बाय थैंक यू सबिता आगै ओमफ्राय जा SM मानखो सिस्टारा भिडिअ आपल'ड होनाया 5 घन्टा नांखायो आपल'ड खालामनाया होनना बुंदो नेटआनो नाङाबा जारलाखासो होमबाना के SM सिस्टारा जामाखो बाय बाय सिस्टार बाय बाय दे सिस्टार थैंक यू दसे समबाबो सापर्ट होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय SM सिस्टार ओमफ्राय जा समीरा मानखो लोक मतलब लोक ना लोक मतलब क्या होता है मतलब मानसी लोक मतलब जैसे कि मानसीफोर ना फोर बोलना पड़ेगा नहीं फोर
आदमी लोग, जैसे कि ऐसा होता है ना, आदमी लोग लोग का मतलब होता है फर, मानसीफर होता है। रामा मान के जा हाँ नेपाली हूँ बोला, अच्छा मुझे नेपाली नहीं आती है राम। भाई रामा मान के आप असम से हो बोला, हाँ जी मैं असम से हूँ। रोमेशा मान के गेम ऊपर क्या होता है भाभी जी, हमको नहीं आता है भाभी बोला। आपको बोरो आता है रमेश, उस दिन तो बहुत बोरो लिख रहा था, बोरो ना आता है आपको भी रमेश देवर जी, बहुत आता है बोरो। पैसा सुबिता अन थेंक यू सुबिता गय अन थानायनि थाखाय। आं खैथानिफ्राय होफिनखोमोनथाय ओमफ्राय जोंहा रमेशा मोनखो आङो बर' नङा लाइबासै होनना बुंबाय। आदसा बर' नङा ओमफ्राय बर' रोंगौ आरो ना, माथो रोंजोबथारगौलै लिरनोबो बर'फोर रमेशआ सेस लिरनो रोंजोबगौ। गोरदै ओ क्या लिखा समझ में नहीं आ रहा। साइमना जामन के हाय सिस्टार बोला, हाय साइमन। सबिता गैया मा ओंख्रि आब' होनदों, ओंख्रिया मा होनो अमा बेदरजों थास' बिथ'रि सबिता आगै। ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रै सबिता आगै, जाखांखो नामा ना जाथ'वाखैनो? समीरा मान के लोग मतलब जीजाजी है ना दे। अच्छा लोग का मतलब जीजाजी नहीं होता, जीजाजी को हम गुमई बोलते हैं, गुमई समीर। ओमफ्राय जोंहा मेम्बाया मान के हाय हेलो नाइस होनना बुंदों, हेलो थेंक यू। ओमफ्राय साइमना मान के जोंहा व्हेर आर यू डुइंग सिस्टार होनदों ना। अच्छा साइमना पी मैं घर पे हो रे घर से होनदों। साइमना मान के सरि समीरा मान के जा माइ साका दय होनदों ना, माइ साका दय। ओमफ्राय जोंहा रामा मान के क्या करती हो पूछ रहा हूँ बोला, ओ मैं कुछ नहीं करता राम। ओमफ्राय सबिता आगैया मान के जाखांबाय आब' ओंख्रिया बहल ना आरो मैखुन भाजा, ओमफ्राय उन्दुबाय आं आब' होनबाय। गोथाव मोनदे ओंख्रिया आगै, ओमफ्राय उन्दुबाय आरो ना। आदसा ओमफ्राय जाव मेदा मान के बिके आई एम डुइंग गुड बोल होनदे। आई एम डुइंग गुड बोलना है कि आई एम डुइंग गुड बोलना है कि आता नहीं है ना उम्मीद दे। ओमफ्राय रामा मान के जा लोग मतलब ज्यादा हाँ लोग मतलब ज्यादा लोग मतलब ज्यादा ओमफ्राय जा मेम्बाया मा होनखो ओके गुड नाइट फ्रेन्ड होनना बुंबाय। अके गुड नाइट फ्रेन्ड मेम्बा। अमीरा मा होनखो जो हाय कैसे हो बोला, है मैं अच्छी हूँ अमीर। ओमफ्राय जा सबिताया मा होनखो अखा हानायखाय गुसुथार दिन होया बनदो, गुसुथारथ' आरो
गोजांबायानो आरोना सुरु जाहांबाय सबिता आगै ओमफ्राय जा समीरा अच्छा मैं भी कुमारी बोलता हूँ दादा भाभी भोजपुरी बोला है दादा भाभी भोजपुरी कुमारी बोलते हैं बोला ओमफ्राय जा अमीरा मन के अमीरा आप कहाँ से ना बोला है कहाँ से मैं आसाम से हूँ आसाम उमिदा मन के सोर ओंख्रि संगोन देखायना होनना बुंदों नायनो आरोना के ओमफ्राय जा बिब' संबाय होनदों बिब' संबाय अमित होनदों रामा मन के ज़्यादा मानसी होगा तो लोग ज़्यादा है बोलता है बोला ओमफ्राय ओके रमेशा मान के जा बाजै नोङो आंनो मानो ब्लु होरालै होनना बुंदों आच्छा होयोब्रा रमेश नोङो बियाना बियाखै बिदिखाय होआखै आं ओमफ्राय रामा मन के आपका बच्चे कितना है बोला है मेरा बच्चा एक है राम ओमफ्राय उम्मीदा मन के दिखा ना बोला वो नहीं आएगा स्क्रीन में उम्मीद मतलब वो बना रही है ना अभी स्क्रीन मतलब मैं लेके नहीं जा सकता ओमफ्राय जा जन्नत मा होनखो मा ओंख्रि जाखो सना होनदों आरोना ओंख्रिया जोंनिया माबा अमा बेदरजों थास' बिथ'रि आरोना जन्नत ओमफ्राय जा अमीरा आप बर' हो बोला हाँ मैं बर' हूँ होनदों रमेशा मा होनखो दा बाजै दा बाजै हर होनना बुंदों नांगौ आरोना आया सोरनावबासो थुफ्लांबायमोनहाय आया बेटारिया इउस थांनांसिगोन माथो रमेशा आया रमेश दा बाजै हर होनदों आरोना अके र वीडियो है कि नहीं है दे दिया दे रमेश ओमफ्राय थांखो दा हरबाय उमिदा मान के जा नहीं यार मोबाइल घुमा के दिखाना मोबाइल घुमा के दिखाना बोला है अच्छा सब्जी देखना है ओके थोड़ी देर बाद दिखाऊंगी दे रामा मान के जा आसाम कहाँ से हो बोला आसाम बङाइगाव ओमफ्राय जोंहा अमीरा मान के खाना खा लिया बोला खाना नहीं खाया है अभी नहीं खाया है थोड़ी देर बाद खाऊंगी विजया मान के गुड नाइट आब' सना होनदों ओके गुड नाइट विजया गई अटम ना ओके हाय गुड इभिनिं देना हाय गुड इभिनिं एटम आगै ओमफ्राय जा अमीरा मान के बहुत अच्छी लगती है बहुत अच्छी लगती है बोला के समीर थैंक यू अमीर ओमफ्राय समीरा मान के जा नो प्लिज दान दिया होनदों आरोना ओके किउ दिया होनदों no dislike दिया बोला ओमफ्राय जा रामा मान के किसका सब्जी हो बोला ओमफ्राय जा उमिदा मान के दे बिके होनदों ना दे बिके होनबाय आरोना
ओमफ्राय रामामोनखो जाव के होनबायना उमिदामोनखो क्यों दे होनना बुंदों आरोना के रामामोनखो जल्दी पकाओ भूख लग गया बोला के जल्दी पकाना है अच्छा इन मोनलायसिगौमोन मबाइला मा थोद जाया इदि दाख्लै इदिनो एसे माबा लादों आं ओमफ्राय जोंहा रामाखौ अके गुड नाइट बाय बाय होनबायना अके राम बाय बाय गुड नाइट फैलायाखै माथो मानो मिक्सारा हेलौ मा खबर होनदोंना जोंहा मिक्सारा हेलौ खबरा मोजां आंना मिक्सार ओमफ्राय नोंना मारै दं मानो फैयाब्रा माबायालाय हेलौ संदों आरोना मानो माबाया फैया वाइफाइआ मानो फैया मबाइलानो गोजासै गाबोन दसे माथो फैखायखाय मोनाबो एकदम हाबजोबदोंमोन ओमफ्राय बैयाव थानानै मानो फैयाब्रा बेयावनो नायखायो गेमखौ दानजोबना दोनासै होनबासो जासिगोन ओइ ओजों बिफाया नायखुमा फैबाय आरोना ओजों बिफाया जोंहा नायखुमा फैबाय ओंखाम जाबायना जायाखै उजित बिफा गैया माथो ओमफ्राय जोंहा बर'नि बाजै आंना 9K जाबाय साबसक्राइबारा होनना बुंदों आरोना 9K बारबाय नोंनिया बर'नि ट्रेलारा बे साबसक्राइबारा ओमफ्राय माथो भिडिअ'आनो खमथार भिडिअ बारा नागारा नामा भिडिअ'खौ खम नुदों आङो ना साबसक्राइबाराथ' बुरजा जाथारबाय ओमफ्राय MNG हेलौ होनदोंना हेलौ ओमफ्राय बिजुआ हायाबो होनदों हायाखै बिजु बर' मानगा आंनि चेनेल हाबफैनो हागोन आंनि चेनेलाव रायजोफोर होनना बुंदों आरोना
सोरबाफोर मा होनो जयेन जानो हागोन आरो ना साब खालामनो हागोन बर'नि ट्रेलार ना ट्रेलारखौ जों लोगोफोर ओमफ्राय जों बिजामानखो आब' खाम आखाया ओमफ्राय मा होनखो बिजुआ मोनखो आब' खाम जाबाय नामा होनदे जाथ'वाखैनो बिजु आगै ओमफ्राय बर'नि ट्रेभेलार अके मा होनखो प्रिपेड खालामजोब्बाय आं भिडिअफोरखौ बाजै होनदो ए ओमफ्राय जोंहा एनआरडिया मेसेज खाट आरोना अके ओमफ्राय जोंहा उमिदा मा होनगोन इके खाना खोब खायेगा तुम थोड़ी देर बाद खाऊंगीलै दसे उनाव जागोन अमित ओमफ्राय अजिदा मा होनखो आइया पिक्सारखौ सोलायलायबाय नामा ना मा जाखो जाखां साब्बायलै सिस्टार जाब्बा जुब्बानो होनना बुंदों आरोना ए जाखां साब्बायलै सिस्टार जाब्बा जुब्बानो होनना बुंबाय आरोना ए मा ओंख्रिमोनलाय अजित ओमफ्राय जों बर'निया मा होनखो बाजै ना मनिटाइज जाबाय ना होनना बुंबाय औ जाबायमोनहाय मा होनो आगै बर'नि आगै ट्रेभेलार आगै ओमफ्राय जानाया जाबायमोन दे ओमफ्राय एनआरडिया मा होनखो बुरजा जाबाय नालाय दुगि जाथारबाय मालायसो होनना बुंबाय ओइ सोर मानो दुगि जायाखैहाय मा होनो एनआरडि आगै दुगिसो नुबाय आरो होनदो ओमफ्राय जाउमिदा मा होनखो खालो यार बोला हाँ खाऊंगी ओमफ्राय सुबासआ जोंहा मा होनखो नालेब होनदो आरो सरि नाब्ले होनदो आरोना अ लाजिबायसो हांदो नाम सुबासआ ओमफ्राय जोंहा बर'नि माबा आगैया मा होनखो कंग्रेसुलेसन होनना बुंबाय थेंक इउ आगै ओमफ्राय जोंहा बिजुआमोन मा मैगं संदों होनदो आब' होनदो मैगङा जोंनिया अमा बेदरजों थास' बिथ'रि आरोना ओमफ्राय बर'निया मा होनखो आगैया बेसे डलार जाखो बाजै गैया जाथ'वाखैनोहाय आगै इसे फिसासो होनदो जाहांदों आरोना खिलिहांदों दासो बर'नि आगै ओमफ्राय जयसारा मा होनखो जा मा ओंख्रि संखो बाजै होनना बुंबाय ओंख्रिया माबासो जोंना मा होनो अमा बेदरजों थास' बिथ'रि आरो ओमफ्राय एनआरडिया मा होनखो जा एदावदों होनना बुंबाय आरोना एदावदों आरोना अके जेबो नङा दे अमिता मा होनखो जा पक गया क्या खाना पक गया हाँ मतलब बना रही है अमित अपी ओमफ्राय जोंहा जांग मानके सिस्टार इज बिउटिफुल गर्ल नाइस इउ बोला थेंक इउ अजिदा मानके जा नोंहालाय मालासो जागोन जाखो बिमा होनदो आंबो जानोसै र' इसे थानानै अजित ओमफ्राय बर'निया मा होनखो जा $10 जाबायना होनदो आइ जायाखैलै आगै जाथ'वाखैनो माला जागोन दे भिडिअफ्रानो माबा भिउ थाङाना बारा बर'नि आगै ओमफ्राय जा रिबार्टा मा होनखो बिउटिफुल गार्ल लाभ इउ फ्रम होनदों आरोना बर'निया मा होनखो औ होनदों आरोना ओमफ्राय जा अमिना मा होनखो $10 हा
बोल के क्या हंस रहा है क्या हंसना चाहिए उम्मीद है पूछ रहा है हुआ क्या ऐसा पूछ रहा है ओमफ्राय जोंहा जयसारा मा होनखो थास' बिबार नामा बेथरि होनखो बाजै दे आच्छा बेथरिसो बिबारथ' मोनलाना दायो थास' बेथरि आरोना जयसारा गै बिजुआ मा होनखो आब'आ आंबो थांगोन र' आब' जानो अमा बेदर आब' होनना बुंदों आच्छा आब' आंबो थांगोन र' आब' ओंखाम जानो अमा बेदर आब' होनना बुंदों ना फै फै बिजुआ गै ओमफ्राय बिजुआ हाय होनबाय आरोना अके हाय बिजु नार्जारि अके बैया रामसियारि अके ओमफ्राय बर'निया मा होनखो जा भिडिअ आपल'ड होबाय था होनना बुंबाय आरोना होनाया होगासिनो ओमफ्राय सानसे बाद साननै बाद बिदिजोंसो होनाय जादों आरोना ओमफ्राय जोंहा उथिबाय दा माला उन्दुबावगोनहाय दासो सिखारनानै थैबाय मोजां रबार्टआ मा होनखो ओंखाम जाबाय जाथ'वाखैनो ओमफ्राय जा उमिदा मा होनखो तुम्हें लेकर भाग जाओगी के बोला है के कहाँ भागोगी रे उम्मीद है ओमफ्राय जा अजिदा मा होनखो र'दे दसे एलबि बेराय ग्रोनां बिमा आङो दानो फैफिनगोन दे दसे बेरायोदां बेरायाबा जायाना ओमफ्राय जयसारा मा होनखो गारामायासो मेवगोनलै बे बाजै होनदों आरोना आच्छा गारामाया मेवाब्रा जयसारा गै मानो मेवनो मोजां संदों होनदो मोजां संनायसो दे होनदो ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनखो रङिया इक' बेंक आरो ट्रेननि रेस्टुरेन्टनि ब्लग फैगोन गाबोन स्टेटिन गाइसमोन आच्छा स्टेटिन ओमफ्राय मा होनदोंमोनलाय रङिया मुंखो रङिया इक' पार्क बारा रोंलायलाङा दे रङिया इक' पार्क आरो ट्रेन स्टेशननि रेस्टुरेन्टनि ब्लग फैगोन गाबोन स्टेटिन गाइसमोन एडिटिं कमप्लिटेड होनना बुंबाय आरोना ओमफ्राय बर'नि ट्रेभेलारा गैया ओमफ्राय जोंहा मा होनखो खाटखाया जा हाय होनदों आरोना हाय फिनिशनि आइदि हाय ओमफ्राय जोंहा अमिता मा होनखो दुबाई भाग जाओगी दुबाई भाग जाएगा क्या दुबाई में भाग जाना है ओमफ्राय जोंहा रमेशआ मा होनखो बेटारियासो डाउन जादों ना मानो एन्थामोन जादोंब्रा दिनैलाय मा जाबाय थाखोब्रा रमेशआ जा मा हरखो अके रमेश क्या रे रमेश ना माबा बेटारिया हाबासै नामाब्रा आंनिबो बेटारियानो हाबाखै मायाहाय माथो मालाय मबाइलासो बेटारियानो हाबाखै मा जादों
차트라서 가르쳐 나마 그라 맞는데 kalau aku izin dia belum Dia saya tu ini. kadang nak singgah sana kemana Phải ra mau mì đó ha pikir bola mania man के क्या लैंग्वेज से आपका बोला है अच्छा बोरो लैंग्वेज से मानि ओमफ्राय रमेशा मांगो र' बाजै आङो ओंखाम जानो दे बाजै होनदो अ दे जा दे अच्छा ओमफ्राय जा मेसेज थालांदो नै मंगल सिं ब्रह्मआ हाय सना होनदो आरोना हाय मंगल सिं मेसेजआ गेजेराव थालांदों दे आं ओरै बोखोबाय थाबायना सरि दे मंगल सिं अके ओमफ्राय अमितआ केरम ओंखाम जादे बिकेसना होनदों आरोना जानोसै जयसारा मा होनखो दाहाय न'आव थांबा नायफिनसै दे बाजै आं दाबो साहा फेक्टरियावसो दङ एसे नायफिनसै होनदों आरोना दे जयसारा गै बार न'आव थांबा नायफिनसै आरो अके जागोन दे जयसारा गै ओमफ्राय Pikito aja mang hello love from Nagaland bola है hello Nagaland sih है oke enggak bilang मुझे Pikito aman ke are you from bola from Assam है Pikito क्या बोला big fans of you sister बोला है thank you Pikito brother thank you so much ओमफ्राय जयसा मांगो अच्छा गु बाजि होनदों ना गुड बाय बोला क्या गुड बाय बाजै होनदों ना दे जयसारा गै जागोन दे Baba, udah. Rian. Homework ini है नहीं है ini mana mama hamsin hello guys hello मेरा मन को प्रियन को मत उठाना प्रियन उठ के इधर आ गया और इधर आके और भी मतलब सो गया है प्रियन आया
Baca Umi Daman ke? अच्छा डिस्टर्ब मत करो यार प्रियन को वाला डिस्टर्ब नहीं किया है बहुत मतलब सो रहा है बहुत ज़्यादा Vale. Ayun. Ano ba yun? Ay! Maguli ka. कल जा रहा हो गामियों गामियों हाँ? कल जा रहा हो गामियों मतलब अभी कहाँ हो हाँ? ये दे अमित से उमेश सॉरी उमेश लिखा है बोलो उमेश फ्रेंड ít mà lên hay gì vậy nè thầm phía Rồi truyền nó ra cái nào. Rồi giúp đỡ. Đi xưa nó đang mới đi xưa đấy. Ôi, खाना लगाया ना ये भी पूछने का बात ही है ना wanti ulangi beta bolo my stars मैं सामान का बहुत दिन की बात आप बोला है बहुत दिन की बात आप बोला है उमेश फ्रेंड ने ओमफ्राय मा गोजा उमेदा बोलती है क्या मास्टर को हम कोई बोलते हैं क्या बोला है मास्टर को हम कोई बोलते हैं क्या हाँ bây cô qua là cô
Mình begini mà begini mà ra sinh sức phát được mình Được nhớ sự ra để mình hộp oh sorry master master को क्या बोले thăm phơi một trường thăm phơi master ah sorry मच्छर को थम phơi अच्छा मच्छर बोला है ओके मच्छर को थम phơi हाँ मच्छर को थम phơi बोलते हैं मुझे लगा मास्टर मत थाम्फै फैदोंमोन थाम्फै Bây tripa xe man ke hi hello bola hi hello bây giờ serang sadama acha bây giờ man ke hi abo nung angku unsubscribe खालामफिनखो ना माखो होनना बुंबाय unsubscribe खालामाखैलै फंबाय साबैनो दङ साबा थाङो आंनाबा थांनानै थायो साथाम साब्रै थांनानै थायो सोरां फंबाय आनसाब खालामाखै साबैनो दं साबा हारसिंनो अलरेडि थांखायो साब्रै गाहाम थाङो आंनिया होमबा दाबो थांबावोसो साब बुरजा जाबाबो दाबो थाङो ओमफ्राय जोंहा फ्रिदमा मानखो कैसे त्रिपासा मंगा आप कहाँ से हो जी बोला मैं असम से हूँ त्रिपासा जब्बल किसान मंडे इंडियन बोला है एक दिन को ऐसे बोलोगे कि एक दिन माने सानसे एक दिन को सानसे बोलते सानसे ओमफ्राय एकदिन बाय ओमफ्राय उमेदा मोनखो salsa बोलते हैं कुक्का बड़ा में बोला है अलग ही होता है ना अलग अलग होता है मोदी बल्कि सलामा के मोदी जिंदाबाद ना के दुई दिन मतलब साले नहीं ओके हाँ दुई दिन का मतलब सन नहीं भैया एमर रमन का खाना हो गया आपका डार्लिंग बोला खाना नहीं हुआ है मेरा एमर मुझे कमले सामान के आ रही हूँ
tiền nó tất cả là những không अच्छा रियल नहीं है रे मेरा कमलेश रियल में देखना है तो आसाम में आ जाओ मैं मेरा मन कर जाए 1 2 3 हाँ है क्या सीख आपको आता है आता होगा रे आपको से नहीं थमको ना से नहीं थम ब्रै बा द' स्नि दाइन गु ना बोलो तो भी क्या बोला है आसाम बहुत दूर है बोला ओ आप कहाँ से हो कमलेश राज अच्छा नेपाल नेपाल से ओके किसान अमन तेजा इंडियन बेस्ट कंट्री इन वर्ल्ड बोला है Best country in the world. ओमफ्राय औ आब' बिदिनो बर'जों बर' आनसाबस्क्राइब खालामलायनांगौ होनना बुंदों जानो आंनाबो बिदिनो 4 गाहाम थांना थायो ओरैनो बुरजाखायसो हमनो हाया दा बुरजा जानायखायसो हमनो हाया ओमफ्राय दाबो थांबावो आगोलावबो थाङोमोन ओमफ्राय थेंक्स होनना बुंदों आरोना मोजां मेलोडी नहीं क्या बोला रे वो कंसी जस्मा जस्मा बोला ओमफ्राय आप रियल में कहाँ से हो आप रियल में कहाँ से हो मैं आसाम से हूँ आसाम बङाइगाव ओमफ्राय अमिता मान गेजा संनों जारौ आंनि जारौ सनाव नों जारौ आंनि जारौ होनना आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ होनना बुंदों आरोना के रोंगौ माथो नोंलाय हा अमित सल'खौबो खननोबो रोंबावोसो ना खननोबो रोंगौ ना नोङो मा माबा खनो नोंलाय दसेनो ओमफ्राय सोराङामोन गोजा मा ओंख्रिया बुंदों ओंख्रिया जोंना अमा बेदरजों माबा आरोना मा होनोमोनलायो थास' बिथ'रि ओमफ्राय सोमदोना हाय बाजै होनबाय हाय सोमदोन आगै सोरां मा गोजा मा जालायबाय नामा मा ओंख्रि जाखो आब' होनबाय ओंख्रिया थास' बिथ'रिजों माबा अमा बेदर आरोना आगै सोरां ओमफ्राय अमितआ खानसि मत बोलो ना मेराय कौनसी मत बोलो सोरा मानके ए होनदों आरोना अमितआ मानके मेरी दिखि कौन होनदोंना ओमफ्राय जोंहा जिउ फाग्लाया मानखो सरि जिउ ना जिउ हेलौ बाजै होनबाय ना हेलौ आगै बिरुआ मानखो आब' नों बहानि होनना सोंदों आरोना
आङो माबा आसाम बङाइगाव बिरु आगै लांदो इखौ लांसै आङो इखौ ओमफ्राय सोराङा मा आब' नों बहन सोंबाय सोराङा जोंहा मानखो माथो हारसा लाइफआवल' फैयो बर'फ्रा फैया होनदों फ्राल' लाइफआव माथो हारसाफ्राल' एलबियावल' फैयो बर'फ्रा फैया होनदों आंनि एलबियाव नामा सोराङाखै बर'फ्रा सौदाव फैयानो बारा माथो उम्मीदा मानखो कंसी मतलब है क्या बिके कंसी मतलब अच्छा मतलब नेपाली भाषा है रे अमित आपको आता है क्या नेपाली आता है Nico so cute bola hi na okay hi thank you सोराङा मा दारना बर'फ्रा बारा सौदाव फैया आंनाव दे सापर्ट आब' नोंजों आं होनना बुंदों आरोना दे सापर्ट आब' नोंजों होनना बुंबाय सोराङा गैया अके उम्मीदा मानखो नों बिकेया नहीं बिके ये अच्छी बात नहीं है मुझे पता नहीं है ना ओमफ्राय सोरां साकमाखो खाम जाथ'वाखै आब' होनदोंना ओंखाम जाथ'वाखै नों आंथ' जाथ'वाखै ओमफ्राय नों जादोंना जायाखै माने सोराङाखै मा ओंख्रि हो दा मोनायाव आब' ओंख्रियानो अमा बेदरजों माबा जोंना मा होनोमोनलाय थास' बिथ'रि आरोना ओमफ्राय सोमदो ना मा होनखो बाजैखौ दिनै बेलेग नुदों होनदों आरोना बेलेग नुदों आरोना सोमदोन आगै Hello sister, good evening Berna. Hello, good evening brother. ओमफ्राय कंसी मतलब हमारा इधर पर नेपाली है ओ खांसी ऐसा मतलब पुकारते हैं मतलब आवाज देती है क्या होता है आर यू फ्रॉम सिस्टर बोला आर यू फ्रॉम सिस्टर मैं आसाम से हूँ फैसा सोरांमोनखो जाबाय आं आब' होनदो जाखांबाय आरोना आगै अके कैमरा साइड करो ना कौन है अच्छा वहाँ कोई नहीं है इधर मेरा मतलब बड़ी बहन है खाना बना रही है बड़ी बहन अपनी उधर साइड में Abang vlog I am from Nagaland you know I'm from Nagaland ओके मतलब आप नागालैंड से है ओके उम्मीदा मन के जब को कौन सी
Udah present kenapa ya? अच्छा तुमने बर्थडे नमस्ते को बर्थडे पुलिस को से कहती है इसका मतलब क्या होता है जम जम्बी जाइए ना मां हैं इसका तो बोरो में जम्बी होगा जम्बी ना बोरो में मतलब सर्च करके बताओ क्या होता है रबी रबी कंट्रोमान के खौरांफोरा माबोरै खालि फुजानि बाजै नुनो ओंखाराखै नामा होनदोंना आच्छा खालि फुजानि खौरांफोरा मा होनो थिगैनो दंथ'यो ओमफ्राय उन्दुनो ओंखाराखै नामा होनदों आरोना उन्दुनो टाइमा उन्दुगोन आरोना दसे उनाव ओमफ्राय बि एमआ माखो बा मेदाम फैफिनलायबाय होनना सोंदों दहाय 2 मिनिट जाबाय दानबाय थानांबाय ना पि एम थ' फैफिननांगौ जाबाय आरो सोराङा मा होनखो जाबाय आं आब' ओंखामदो आच्छा जाखांबाय आरोना दे जाखांबायबा मेरा बेटा को खाना खिलाना बहुत उठ नहीं रहा अभी सो रहा है अब look so beautiful sister just night min होनदों oke thank you होनदों ओमफ्राय जेनेरेला आंखौ दिनैसो लोगो मोनलायबाय आब' होनना बुंदों आरोना दिनैसो लोगो मोनलायबाय आरोना जेनेरेलागै ओमफ्राय मेदाम मोनखो प्रियनखौ इसका मतलब क्या है प्रियन को पता है इंग्लिश मतलब पूछ लो प्रियन भी अभी सोता है ना बड़ा होगा तो उसको भी मतलब समझ में आ जाएगा अभी सोता है ज्यादा नहीं आती है क्लास भी सोता हम भी ज्यादा मतलब बोरो ही बात करते हैं ना तो इसलिए उसको भी ज्यादा नहीं आता है और अभी कंट्रोमन के जा गुड नाइट बाजेंना ओके गुड नाइट दे आं ओंखाम जाहैनोसै आरोना सोर दंमोन ओंखाम जानोसै आङो दे कन है अभी मुझे खाना खाना है रे गाइस ओंखाम जाहैनोसै दे उमिद और कन है लोगोफोर ओंखाम जानोसै आङो दे सासि ओंखाम जानोसै दे सनाफोर ओंखाम जानोसै अभी खाना मतलब मुझे खाना है गाइस
नै इखौ माबा नांगौमोनहाय बानायनांगौमोन Dua. ओमफ्राय जोंहा मा होनो जसला सिस्टार दंमोन आरो डिके सिस्टार ओमफ्राय अबर लाइक होनानै थांबाय आरो अके ओमफ्राय बिजय हेलौ बिजय लाइक दा होनबाय थेंक इउ बिजय अजित फिसाया मा होनखो ओइ बाबु बिमा आङो फैफिनबायलै दे फैफिनबाय आरोना अके माबा जोलांबायहाय नै आखायाव आयु ओमफ्राय रमेशआ ओइ बाजै फैबाय होनदों आरोना औ फैबाय होनदों सोर सोर दंमोन लोगोफोर दोननोसै दे कन हे गाइस अजित बिफा दोननोसै आङो दे बाय बाय दे सबको बाय बाय रमेश बाय ओइ जसिला कि ओइ जासिला तुमि कि होनदों आरोना ओमफ्राय sama-sama Mari, Hindu na Kristen na ang Hindu sa Hindu Romes Andun na sila bye bye Okay, bye bye there Romes Ozit sir dong kon happy bye bye